Good night. Ini jaga man ke good night. Abon dan na dia bye bye like dan thank you dia guys. Eliza. Bây giờ Bimol Aria hello abon dan na hello guys Bimol. Bây giờ Bimol lama kalam dengan abon dan isi kalam apa ya guys? Mana das fede nih. ओमफ्राय मा खबर होनदों आरोना खबरा मोजां दंथ'यो आगै एलिजा ओमफ्राय जोंहा मांगा गैया माबाया बिमला ओंखाम जाबाय नामा आब' होनदों ओंखाम जाथ'वाखै आगै मा होनो जाना फैबाय आरोना बार्थडे जाहैदोंमोन बिमला आगै अ नोंगौ नामा आब' होनदों औ नोंगौ ओमफ्राय जोंहा मा ओंख्रिया मा होनखो बिके बाजै लायदों होनदों थेंक इउ आगै मा होनो मा ओंख्रि आगै मा ओंख्रि ना Eliza cái bay đè bay bay à bốn đè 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 cái Eliza bay bay đè tunggu dulu sayang deh mobil अखासो हादोंलै आब' जोंनिथिंलाय जाय होनदों अखा हादों आरो ना आगै बिमल नोंसिनिखै जोंनिखै गैया आगै अखाया ओमफ्राय जों बिमला नोंसिनिथिं अखा हादोंना हायाखै नामा आब' ओहो हायाखै आगै जोंनिथिं बिमलआरि आगै मुझे गुड बर्ड हाँ गुड बर्ड टू द क्रिकेट ब्रदर्स टू द क्रिकेट क्या बोल रहा है रे मा खालामखो नोङो मबाइलखौ मा खालामखो मबाइलखौ मा खालामखो साला मबाइलखौनो मा जाखो मबाइला हा बिमला बिमल आगैया मा होनखो जि अखा खोरोमदों आब' होनदों जोंनिथिं नोंगौ नामा आगै बिराद अखा हादों होनबा ना मा खालामखो नोङो जा इन्द्रजितआ आंखौ भेरि नाइस होनदों आरोना थेंक इउ पुसाला जा आंखौ नेपाली वाला है पियारा जा हेलो होनदों ना हेलो मानो जाया मानो नेट गैया बेलाय
इसानिया जा मा होनगो हाय होनदों ना हाय इसानि ओमफ्राय जा बिमला मा होनगो आब' अजया बेनो नामा होनदों अजय सोर अजय आगै माबा बिमल आगै सरि अजाया बेनो नामा आब' अजाया बेनो नामा होनदों अजा मा अजा ओमफ्राय जा गार'आ दीदी बा मोजां ले क्या बोला गारो समीर ओमफ्राय जा बिमला मा होनगो आब' बाहेरावनो ओंखारनो हाया दाबो अखा जोंनो होनदों ए बाहेरावनो ओंखारनो हालायि अखा हादों आरोना होमबा आगै आदसा बिराद हाथारदोंबाथ' ओमफ्राय जाखिया नुजाफैदो लाइक होबाय होनदो थेंक इउ के मिक्सार गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जा गार'आ मा होनगो ओंखाम जादों नामा होनदों ओंखाम जायाखै ओंखाम जानानै फैबाय आरोना गार' समीर बार्थडे जादोंमोन समीर ओमफ्राय जोंहा बिमला गैया मा होनगो आजाखौसो आदसा सोंदों आं आब' होनदो आजाखौ सोंदों आरोना आजाया बेनो नामा आजाया बेनो नामा औ आगै आजाया बेनो बिमल आगै ओमफ्राय जाखिया अन होनदो आरोना थेंक इउ दैमा दादा रतन नामा होनगो मा ओंख्रि जाबोखा आब' होनो आदसा मा होनो दालि अमा बेदर ओमफ्राय ना ओमफ्रायो दाउबो दंमोन आरो दाउ बेदरबोमोन रतन आगै ओमफ्राय गार' समिरा मा होनखो आङो मोजां दंना दिदि आं मोजां दंना दिदि बोला समीर मतलब मुझे पूछा ना समीर मोजाङैनो दङ मा होनो समीर मोजाङैनो दङ नों माबोरै दङ समीर राकेशआ हेल' होनदोंना हेल' राकेश ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो कपिला हेल' आब' होनदाना हेल' आगै कपिल ओमफ्राय जोंहा राकेशआ कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ बिमला मा होनखो जोंहा आं आजाखौ बेनो नामा होनना सोंहरदोंमोन दहाय आब' ओमफ्राय नोंनि बुंनायखौसो मिनिना उदै सालायबाय आं नोंथ' आजा बुंनायखौ अजा बुंनायखौ आङो बुजियाखैमोन आजा होननायखौ मिनिफानो ओंखारबाय आरोना नोंजोंनो आगै आं बुंनायखौनो मिनिफानो ओंखारबाय ओमफ्राय जोंहा खिया मा होनखो दे लोगोफोर लोगो खालामलायदो दे होनदोंना लोगोफोर लोगो खालामलायदो दे के मिक्सारजों सोरबा दंबा जइन जादो ओमफ्राय सोर लाइक होआखै लाइक होदो दे होनदो खन लाइक नहीं दे लाइक करो ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो हेलौ বাইদেউ কি খবর দানা খবর ভাল মোৰ জীৱন আপোনাৰ কেনেকুৱা ओमफ्राय जाखिया मा होनगोन निउ फ्रेन्ड खाम बोलाहे मोजां हमजित गुड इभिनिं दाना गुड इभिनिं
कैसे हो हमजित ओमफ्राय जोंहा सनिया हेल' होनदाना हेल' सनि ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो मैनि आब' नों माहायनि आब' नों होनदाना आं आसामनि आगै कपिल राकेशआ मा होनखो सादी क्या बोला शादी बुद्धा वो इसमें नियारा क्या बोला रे राकेश ओमफ्राय जोंहा हमजिदा जोंहा मा होनखो गुड इभिनिं होनदोंना गुड इभिनिं हमजिद ओमफ्राय जोंहा सनिया हेल' गार्ल बोला है हेल' खिया जोंहा मा होनदों अन होनदोंना थेंक इउ जोंहा मा ओंख्रियाबो अन होनदोंना थेंक इउ ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो र' लाइक होनोसै आङो होनदों आरोना दे लाइक होदो दे ओमफ्राय जोंहा मेदाब मोदाबा जोंहा मा होनखो नंबर देगा क्या बोला है अच्छा नंबर अच्छा जो सिम जमीरा मा होनखो दीदी बाय गुड नाइट बोला है ओके गुड नाइट बाय जमीर ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो अके आब' जेबो नङा दे दाबो बुजिला बाखौ माखो दाबो बुजिस्लाबाखैमोन ना आब' होनदो बुजियाखैमोनथ' आरो ओमफ्राय बुजिबायना बिमलागै आजा होननानै अजा होनबायबा सेस ओमफ्राय जोंहा दिबांकरा हेल' हाय होनदोंना हाय दिबांकर ओमफ्राय जोंहा सचिन तुम मेरी वाइफ बनोगी मैम प्लीज बोला है वाइफ बनना है ओमफ्राय बाबा साउन्ड फैबाय दे ओइखे थांलाय नोङा बेबि ओमफ्राय जोंहा कपिला मा होनगोन नागा नङा मा डिस्ट्रिक्टनि नों होनदो आं चिरां डिस्ट्रिक्टनि कपिल ओमफ्राय जोंहा सचिना मा होनगोन लाइक डान मैम बोला थेंक इउ लाइक देने के लिए सचिन ओमफ्राय जोंहा खिया मा होनगो अन ना थेंक इउ ओमफ्राय अन है थेंक इउ सचिन शर्मा जोंहा बिबिना हाय होनदोंना हाय बिबिन ओमफ्राय जोंहा सचिना अन अके थेंक इउ भेरि माच ओमफ्राय जोंहा बिबिना व्हेर आर यू फ्रम बोला आई एम मतलब फ्रम आसाम है फ्रम आसाम ओमफ्राय जोंहा बिबिना मा होनखो योर नेम बोला नेम मेरा मतलब विश्व कवि है माय नेम इज विश्व कवि ऐसे बोल रहे ओमफ्राय जोंहा देबिल हाय मैम बोला है देबिल वाइटि ओमफ्राय जोंहा मा होनदों सचिन अन हे थेंक इउ आदसा थेंक इउ ओमफ्राय मसु हाय बोला रे ओमफ्राय जोंहा मित्रजिता जोंहा मा होनदों हाय कैसे हो बोला है बसुमतारी ना मैं अच्छी हुआ कैसे हो मित्रजीत बसुमतारी सुशीना प्लीज मैम मेरी वाइफ बन जाओ प्लीज बोला है आपका ऑलरेडी मतलब शादीशुदा हूँ मैं तो कैसे वाइफ बनोगी सुशीन ओमफ्राय सुशीन ऑन है थैंक यू सपोर्ट करने के लिए सुशीन मतलब दिल से थैंक यू वेरी मच दिल से ओमफ्राय जुबिना मा होनखो मयो आसु फाल कैसे फाल आसे आरोना के माने फाल होबा लगे खबर गिता के ओमफ्राय जोंहा सुसिना अन हे अके जुबिना जोंहा मा होनदों मय आसु फाल आसे माने अके ओमफ्राय जोंहा मुदीप ना देवल ओके कैसे हो बोला मैं अच्छी हूँ ओमफ्राय सुसिन अन हे थेंक इउ ओमफ्राय मिसुला भी बोला है सुसिन अन है कपिला जान के आंबो चिरांनिनो आङो गामि ओमफ्राय
आंबो चिरांनिनो मा गामि ओमफ्राय होनदों आं सापागुरि थायो कपिल ओमफ्राय सुसिन है थैंक यू वेरी मच सपोर्ट करने के लिए दिल से सुसिन शर्मा ओमफ्राय जोंहा मिस्टारा लाइक दान किउट होनदों ना अच्छा थेंक यू किउट सा लाइक दे होनायनि थाखाय दे मिस्टार सुसिना तुम खुश ज़्यादा ही सुंदर लगती हो बोला है ऐसा है ओमफ्राय जोंहा डेबिल डू यू हैड योर डिनर मैम बोला है मतलब डिनर हो गया कि नहीं हो गया पूछ रहा है क्या नहीं हुआ है मेरा डिनर डेविड ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आं ओंखाम जाग्रोनोसै दे खेवदोंखि दे मिस्टार जादो दे जाग्रोना लादो दे ओमफ्राय जोंहा सुसिना मा होनखो आप जैसे लड़की मुझे भी मिलना चाहिए बागन क्या बोला बाइगन बोला ना सुसिन जी ओमफ्राय जोंहा जुबिना मा होनखो বাইদেউ আপনার চ্যানেল মনিটাইজ হয়েছে নে আচ্ছা হওয়া নাই মানে ডব্লিউটি লাগে আর জুবিন ডব্লিউটি আর লাগে কমপ্লিট হওয়া নাই মানে যিমান হ'ব লাগে মানে ইমান হোৱা নাই সুজন হাই होनदों आरोना सुजन सुसिना मा होनदों हरनी से कि ज़्यादा अच्छा सुंदर हो बोला ऐसा है ओमफ्राय जोंहा सुनिया जोंहा मा होनदों सुनि हाय मिस नमस्कार बोला है हाय नमस्कार ओमफ्राय जोंहा क्या नाम था इसका दिनेश अच्छा अरे दिनेश आईडी से आ जाओ हाय आई एम दिनेश बोला है ओके दिनेश आपका चैनल से आ जाओ ना मेन चैनल है ना तो आ जाओ मेन चैनल से थोड़ा हेल्प करो ओमफ्राय जोंहा दिंगा लाइक दान बाजै होनदों दे थेंक इउ दिंगाया जोंहा बेस्थ' होनदों दे जेबो नङा दे बेस्थ'बा ओमफ्राय जोंहा उत्तमा हाय बिके बर' होनदों ना उत्तमा हाय उत्तम मा खबर ओमफ्राय उरुफा जोंहा तुमार खर आसामर सुसिना जोंहा मा होनगोन तुम एक मॉडल लड़की हो तुमने शादी क्यों की बोला है मेरा तो शादी बहुत पहले से ही हो गई सुसिन ओमफ्राय जोंहा उत्तमा होनखो उत्तमा मा होनखो जोंहा सुसिन होनु खुश बोला है सुसिन होनु खुश उत्तमा ओमफ्राय जोंहा सुजाना सो क्यूट बोला है लाइक करो कौन लाइक नहीं दिया ओमफ्राय जोंहा बिमलवारिया आब' आङो नोंनि भइसखौ जा मोजां खोनायो आब' होनदों नंगौ नामा आगै थेंक इउ आगै बिमलवारि गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय सुसिना मा होनखो तुम सबसे सुंदर हो यूट्यूबर बोला ऐसा है ऐसे ही बोला होगा ना सुसिन ओमफ्राय उत्तमा जोंहा थावारी बोला मतलब मैं ठीक हूँ आई एम फाइन इंग्लिश तो नहीं आता उत्तमा बर'सो ना आङो मोजाङैनो दङ मा होनो उत्तम मोजाङैनो दं आङो ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो मैं ठीक हूँ मतलब आप कैसे हो बोलो उत्तम कपिला मा होनखो आंबो सापागुरिनिनो खा आब' होनदों नोंबो सापागुरिनि आरोना सापागुरि मा गामि नोंनालाय ओमफ्राय कपिला मा होनखो लावजुरि फारानि होनदों आरोना लावजुरि फाराया बबेखै आं मिथिबावा दै मा होनो
कपिल ब्रह्मआ मिथिया आङो अबे साइडखैबा ओमफ्राय जा सचिन अन हे थेंक इउ सचिन थेंक इउ ओ थेंक इउ ओमफ्राय जा डेभिडआ मा होनखो डू इट मैम बोला तने सुशीला मान के मैम तुम्हारे बिना मेरा दिल नहीं लगता है बोला है ऐसा हो गया सचिन ओमफ्राय सचिन है थैंक यू सचिन थैंक यू सपोर्ट करने के लिए थैंक यू वेरी मच थैंक यू सचिन जी ओमफ्राय जोंहा प्रदीपा प्रबिप राजामोनखो बाजै सना नोङो बहानि अननानै खिथाहरनो हागोन ना होनदों आं आसाम मा होनो आसाम सापागुरि थायो आङो प्रबिप ओमफ्राय जोंहा बर'निया मा होनखो जोंहा बाजै होनदों आरोना दे रायलायदो बर'नि बिबोनां सना सुसिन अन हे थैंक यू सुसिन जी अच्छा ओमफ्राय जोंहा सुसिन थेंक इउ ओमफ्राय जोंहा थाजिमा मानके हेलौ होनदों ना हेलौ थाजिम ओमफ्राय थैंक यू ओमफ्राय जो थाजिमा मान के इंस्टाग्राम आईडी फॉलो बोला है इंस्टाग्राम मेरा विश्व कवि है विश्व कवि BTY #20 मेरा नाम लंबा है तो इसलिए नहीं मिलता ना लोग फेस है मतलब फेसबुक है फेस है तो फॉलो करो यूट्यूब से लिंक दिया हुआ है नासिदा मा मेसेज कार्ड क्या है फेक्टरा जामान गुड इवनिं बाजै सना दाना गुड इवनिं मा होनो फेक्टर ओमफ्राय जोंहा थाजिमा मानखो इउ आर फ्रम बोला फ्रम आसाम है थाजिम सुशीला जामान को तुम मेरी भी वाइफ बन जाओ तुम दिल्ली आ जाओ अच्छा दिल्ली आ जाओ मैम प्लीज बोला अच्छा दिल्ली इतना दूर मतलब आप दिल्ली में मतलब रहता है क्या सुशील दिल्ली में क्या करता है दिल्ली में खुद का घर है सुशील जी ओमफ्राय जोंहा सन्जय मा होनखो हाय बाजै गावदां ओंखाम जाखांबाय बा सना बाजै ओंखाम जाबाय माने मा होनो जाना फैबाय जों बार्थडेआव लोगोनाव थांदोंमोन आरोना सन्जय बर' ओमफ्राय जोंहा थिया मा होनखो हेलौ आब' होनदों ना हेलौ आगै थि ओमफ्राय जोंहा फ्रेड सर्टआ मा होनखो व्हाट इज द लैंग्वेज बोला लैंग्वेज बर' है फ्रेड सर्ट ओमफ्राय जोंहा सचिना मा होनखो तुम सिर्फ मेरी हो मैम बोला ऐसा है ओके बिरजन फंबाय फैदों बाव हेलौ आब' सना दिनहै हाय ओंखाम जाखानासो लाइभआव फैबाय नामा जाना फैबाय बार्थडेआव मा होनो बिरजन फंबाय ओमफ्राय दा उखैबा संजागोन र' होनदो संजाबा संजानोसै संजायाबा गैला आरोना फंबाय मा होनो लोगोनि बार्थडे थांदोंमोन आरोना फिसालानि बार्थडे माव थांदोंमोन ओमफ्राय सचिन जा अन हे फांखायानो नांला गोरोमजोब्बाय कपिला जा मा होनखो अच्छा सना हटेलनि अपोजिटखै सापागुरि साइडआवनो ना सना हटेला कपिल बर' सापागुरियावनो ना
Sona Hotel. Bây here hi Dana hi here. Here aja mangke where are you from bola? From Assam he. Oमफ्राय जा mangke Bimo agaya. Abo ma lei. Mobile नांलाबा लाबोदोलाय दसे आब' मालायफोरा माबादि खोनायो आङो बिराद आच्छा बिराद मोजां खोनायो आब' होनदों नंगौ नामा आगै थेंक इउ दे गोजोननाय थाबाय आगै बिमल आगै ओमफ्राय जा क्या बोला था इसका नाम हाय आपने मुझे याद किया बोला है दिनेश बोला था ना दिनेश हाय आपने मुझे हाय याद किया है दिनेश अच्छा ओमफ्राय जा अमिता मानखौ मा खालामदों सना दाना जेबो खालामाखै अमित ओमफ्राय जा कपिला आं साबस्क्राइब खालामनोसै आब' दाना दे आगै खालामदो दे कपिल ओमफ्राय जा नबजितआ भात खालाने नाय बा बोला अच्छा भात खावा ना इतिया भात मतलब खाया इससे मैंने 10 का घर में गया था 10 का मतलब उसका बेटा का बर्थडे था तो खा के आया है नवजीत ओमफ्राय जा हरिकान्त हाय ना हाय हरिकान्त कैसा है ओमफ्राय जा कपिला मांखो आंनि हिसाबावथ' आब'आ जाया मादैसो जागोन खोमा नोंबा बेसे उन्दैसो खोमा नोङो मादैबाबो लिंजायो दे मा होनो आफा जागोनदां थेवबो आब' होनबाय आं होनदों दे बिमादैबाबो लिंजायो आगै मा होनो आफा फिसाला लिंसै दे उन्दैसो खोमा नोङो ना सिनायलाबो ना माबायावबो मा होनो आइडि ना मा जाखो बेयो मेन चेनेल दं नामा कपिल ब्रह्म हियारा जा मानखो हेलौ होनदां ना हेलौ लिंजायो मादैबाबो लिंजायो बिमाबाबो लिंजायो ओमफ्राय जा हियारा हेलौ होनबाय आरोना हेलौ ओमफ्राय जा सिमना जा मानखो हाय बोला है हाय ओमफ्राय जा हरिकान्त जा तुम्हार खर बोला तुम्हार खर आसाम में मैंने जा फेक्टरा मा ओंख्रि जाखो होनदों ना ओंख्रिया मा होनो ओंखाम जाना फैबाय जों लोगोनि न'आव थांदोंमोन आरोना फेक्टर ओमफ्राय जा हरिकान्तआ कमियालिखाते सिनि नापाय दे हरिकान्त ओमफ्राय जा रसिनिया जा मानखोलै ना अकमिया खवा नाय माने ओमफ्राय जा माबाया मा होनखो मण्डल गलालै मंडन लाल ना मणिपुर पे आजा बोला है अच्छा मणिपुर पे जाना है
मणिपुर पे आ जा बोला है ओके आवन फिर कभी आऊंगी भाई मिलेगा तो मंडोलाल मरजा राकेश हेलो ना हेलो राकेश मजा उरुबा मा एसे सापा लै बाजे ना मजा सन्देह मानखो आंखौ सिनायला नामा नोङो बाजै गावदां सना दाउदै मानखो गोमोन दाउदै गोमोन दैना आच्छा दैना लोंबाय दै सना बाजै गोबावनि उनाव माखो गेमाव कास दंमोन बेयावनो होनदोंना ओमफ्राय जा बिरजना मानखो होनदों आरोना ओमफ्राय हरिकान्तआ जा हरिकान्त অসমীয়া লিখাটো চিনি নাপায় দেই হৰিকান্ত পাত খাইছে না খাওয়া নাই ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो इकबाल अकमिया कुइसन अके ओमफ्राय जोंहा बिमलारिया आब' आङो गुड नाइट लाबाय दे आब' बाहाय दे दे आगै बिमल दे गुड नाइट दे थेंक इउ सापर्ट होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय कपिला मा होनखो सना हटेल आच्छा सना हटेल सापागुरियावनो सना हटेला सापागुरियावनो होनदों आच्छा ओमफ्राय हरिकान्त आगेनि क्या बोला रे ओमफ्राय जोंहा दे हरिकान्त चिनि नापाय दे কি কৈছে रे इमान सुन्दर ओमफ्राय जोंहा मा होनदों नाफाम नार्जारिया मा खबर सिस्टार होनदों ना खबरा मोजां होननाया नाफाम नोंनिया माबोरै दं ओमफ्राय शिबुआ मा होनखो सापागुरि अपोजिट आब' नोंनि न'आ होनदों आरोना सापागुरि अपोजिट आब' नोंनि न'आ सरि सापागुरि अबेथिं आब' नोंनि न'आ होनदों आं थायो आगै बङाइगाव शिबु बसुमतारी आगै ओमफ्राय जोंहा हरिकान्तन क्या यू आर भेरी ब्यूटीफुल ऐसा बोला था এনেকুৱা কৈছিল মানে ना आच्छा ओमफ्राय थेंक इउ ओमफ्राय जोंहा दखलाला थैंक्स आपको याद थैंक्स आपको याद रहने के लिए हमको बोला ना थैंक्स आपको याद रहने के लिए अच्छा मुझे आपको मतलब याद रहने के लिए थैंक यू बोला मुझे ओके दिनेश बोला था ना अच्छा दिनेश बोलूंगी मैं ओके ओमफ्राय जोंहा हरिकान्तआ मा होनखो মই তোমাৰ ভাল পাব বিচাৰো आच्छा ओमफ्राय जोंहा मिस्टार नायखौ होनो नामा मिस्टारा ओमफ्राय कपिला मा होनखो जोंहा फिसालाबाबो जायो होनदों फिसालाबाबो जायो दे मा होनो कपिल ओमफ्राय जोंहा हेमेन नार्जारिया मा ओंख्रि जादों होनदों आरोना ओंखाम संला आगै जाबोबाय जोङो हेमेन आगै लोगोनाव थांदोंमोन बार्थडेआव ओमफ्राय जोंहा उजिदा मा खबर गावदां होनदों आरोना खबरा मोजां मा होनो उजि ओमफ्राय जोंहा हरिकान्तआ मा होनखो देखा है पहले अच्छा देखा है पहले बार तुम्हाग यहाँ यूट्यूब में देखा है पहले बार ओमफ्राय जोंहा हरिकान्तआ मा होनखो प्यार हो गया तुमसे बोला है ओमफ्राय जोंहा मिस्टारा बिदि नायखुमाबायल' आरोना
नायखुमाबायल' थानोसै खोमा ना मा होनदो जाखांबाय नामा मिस्टार ओमफ्राय 9 बजिदा जोंहा मा होनखो पूजा अच्छा पूजा कापुर लोली ने ना नाई बा एसामिस तो कुआ एसामिस कोटा जुनी जुनी फाल अच्छा শুনি ভাল লাগে তোমাৰ পৰা আচ্ছা মই মানে অসমীয়া নাজানি না এইটো মানে ভাল লাগে না পূজাৰ কাপোৰ লোৱা নাই এতিয়া ল'ম পিছত কিবা হয় ল'ম নল'ম হৈছে মানে নৱজিত ओमफ्राय मा होनखो मिस्टारा चिरां होनो आरोना ओमफ्राय जोंहा हरिकान्तआ मा होनखो वादा करो तुम मुझे साथ साथ ना सरोगी वादा ऐसा गाना था ना वादा रे कैसा था ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो चिरां होनो आरोना मिस्टारा चिरां ओमफ्राय जोंहा फैखो मा होनखो हेलौ बाजै खुलुमबाय होनदों आरोना खुलुमबाय फैखो आगै ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां होनदों आरोना चिरां आरोना मिस्टारा थेंक इउ मिस्टार ओमफ्राय जोंहा बिरजना गैया मा होनखो दिनै न'खरना गाननायाव बेसे समायना हो सावगारिलै आब' सना होनदों नंगौ नामा बिरजन फंबाय मिनिलायनोसै आंहा होनदों ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो जाखांबाय बिखे ओंख्रि सना होनदों आरोना जाना फैबायब्रा दहाय खिथाहरदोंमोन ना नायाखै मानो एलबियाव बार्डेआव जाना फैबाय मिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा चिरां होनदों आरोना चिरां थेंक इउ मिस्टार थेंक इउ अन आरोना ओमफ्राय जमिना हेलौ बिके होनदों आरोना हेलौ अमित कैसे हो मारै दङ खबरा ओमफ्राय मिस्टारा जोंहा चिरां अके चिरां ओमफ्राय जोंहा मिजिङा जोंहा मा होनदों हाय होनदों आरोना मिजिं थानि नार्जारि हाय होनदों आरोना हाय माबोरै दं मा खबर माबोरै दं ओंखाम जाबायना जायाखै मिजिं ओमफ्राय जोंहा मिस्टारा सापागुरि होनदों आरोना सापागुरि ओमफ्राय जोंहा बिस्टुआ आइ लाभ इउ बाजै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा चिराङा सरि मिस्टारा जोंहा चिरां लिरदों ओमफ्राय देबिल हाय मेम बोला है हाय ओमफ्राय जोंहा चिरां लिरदों माबाया मिस्टारा चिरां लिरदों आरोना ओमफ्राय जोंहा दैथुना हाय होनदों आरोना हाय दैथुन आगै ओंखाम जादोंना जायाखै ओमफ्राय जोंहा सनजया मा होनखो कियर सरि सनजया मा होनदों कियर खाले मा होनखो क्लियार खालामनो बाबाय मा होनखो बाबि बाबायबा थां दै बाजै सना बाय मा होनखो गुड नाइट क्लियार होनदों ना खालामनो बाबाय थांसै दे बाजै सना बाय गुड नाइट आं बुजियासैलाय सनजय फंबाय थानायखौ अबाव थायो मा होनो सोंनायखौ खिन्थाबायना आङो ना बेखौ सोंनायखौ होनखो ना माखौ बुजियासै आं सनजय फंबाय ओमफ्राय जोंहा सोर अजया हाय होनदों आरोना हाय अजय ओमफ्राय जोंहा अमिता बिके आ गया है ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां लिरदों आरोना मिस्टारा चिरां लिरदों दैथुना जोंहा मा होनखो नोंना कमेन्ट हरग्राफोरा हौवा मानसिनाव मोनसेल' फाल्तु कमेन्ट हरो लाइफआव मा होनखो नोंना कमेन्ट हरग्राफोरा हौवा मानसिनाव मोनसेल' फाल्तु कमेन्ट हरो लाइफआव हौवा कमेन्ट हरग्राफ्रा मा होनखो हौवा मानसिनाव
ओमफ्राय मिस्टारा जा चिरां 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 होनदों आरोना मिस्टारा चिरां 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 होनदों चिरां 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 थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ दैथुना मानखो दिनहै सिनायदों आङो सोरखौबा होनदों आरोना सोरखौबा ओमफ्राय मिस्टारा मानखो चिरां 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 लिरदों आरोना बिरजन फंबाया जा आब'सो फैबाय थाबाथ' सिनायगोन मा होनो दैथुनागै माने मानसिफ्रा बे फैनायानो फैयोना ओमफ्राय आंनाथ' एसे बेलेग बेलेगसो फैबावो मा होनो बैसिनावथ' बै थांनायानो थांबाय थायो आरो बेलेग बेलेगसो फैनांगौ बाबा ओमफ्राय जोंहा मा होनखो चिराङा मिस्टारा जा चिरां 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 होनना थेंक इउ थेंक इउ थेंक इउ ओमफ्राय जोंहा जोबथाया मा होनखो ओइ बाजै मा सरि नाम्बारखौ हरा नामा होनदों आरोना ओहो नाम्बारखौ हरनो हाया आगै मा होनो जोबथा बसुमतारी आगै ओमफ्राय जोंहा अमितआ हेल' बिके होनदों आरोना हेल' अमित ओमफ्राय जोंहा मिस्टारा बिके डु नट गिभ मी योर कन्टेक्ट नाम्बार औ ओमफ्राय जोंहा मिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनखो फ्रेस हा ओमफ्राय जोंहा मिस्टार माबाया चिरां लिरदों आरोना मिजिङा जोंहा मा होनदों हेल' बिके होनदों आरोना हेल' मिजिं थानि नार्जारि हेल' मा खबर ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां लिरबाय कपिला जोंहा सोर दं आगै सना होनदों आरोना आदसा सोर दं आरोना फिसाला दं आंनि ओमफ्राय सिस्टार गेदेर दङ कपिल ओमफ्राय मिस्टारा चिरां लिरदों चिरां लिरदों चिरां लिरदों आरोना ओमफ्राय चिरां लिरबाय ओमफ्राय चिरां थेंक इउ ओमफ्राय राजा ओमफ्राय जोंहा मंकिया मा होनखो हेल' हाय होनदों आरोना हाय मंकि ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो चिरां लिरदों चिरां अके ओमफ्राय सिमना मा होनखो हेल' होनदों आरोना हेल' सिमन कैसे हो माबोरै दं सिमन मिस्टारा जोंहा चिरां लिरबाय ओमफ्राय बिक्रमा जोंहा हाय होनदों आरोना हाय बिक्रम ओमफ्राय चिरां लिरदों मिस्टारा चिरां लिरबाय ओमफ्राय जोंहा मिजिङा मा होनखो फर्स्ट टाइम तेरा एलबी में बोला है अच्छा फर्स्ट टाइम मेरे एलबी में थैंक यू वेरी मच दिल से मतलब मेरे एलबी में आने के लिए फर्स्ट टाइम है ओके मिजिं ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां दाना चिरां बिरजन फंबाया आब' आं गुड नाइट बाय बाय ओमफ्राय आस्का अके मा होनो बिरजन फंबाय दे बाय बाय दे ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां लिरदों ओके थेंक इउ ओमफ्राय जोंहा सिमना मा होनखो व्हाट आर यू डूइंग बोला है मैं कुछ नहीं कर रही हूँ सिमन ओमफ्राय जोंहा मा होनखो मिस्टारा चिरां लिरदों आरोना चिरां लिरबाय ओमफ्राय जोंहा बिक्रमा कि करि आसा एक' करा नाय बिक्रम ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां लिरदों मिस्टारा चिरां लिरदों आरोना ओमफ्राय जोंहा फैखा मा होनखो ओमफ्राय जोंहा फैखा मा होनखो ओइ बाजै सना मा ओंख्रि मोनजाबोखो होनदों ओंख्रिया माने दालि अमा बेदर ना ओमफ्राय दाउ दालिबो दंमोन आरोना ओमफ्राय थारुनजों नाबोमोन ना फ्राय ओमफ्राय मिस्टारा जोंहा मा होनखो चिरां होनदों आरोना चिरां
लादो ओमफ्राय जा लिउरि है लिउरे ना मा नाम गुड गार्ल बोला है अच्छा मिस्टारा जा चिरां थिनदों ओके थेंक यू मिस्टार देखना जामाखा दिन है खारफा लाइबाबो दिनहाय खारफा लायबाय खारफा लायबायबो हाबा जाखानाय सासे हिनजावा आरोना खारफा लायबाय आरो बिसोर खारग्राफ्रा खारग्रा थाखायोलै एक साइड थाखायो खारग्राफ्रा खारग्रा बेलेग डिजाइन थाखायोलै दैथुनानै खारग्राफ्रा लाइन मोनसे थायोब्ला ओमफ्राय जों चिरां होनदों माबाया ओमफ्राय मिस्टारा जा चिरां होनदों ओमफ्राय जोंहा थालांदों माथो बेनो बिनाफामा हा जारौ मा मोनखा खोरां लिंनामा ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां थेंक इउ प्रदीपआ हाय होनदोंना हाय प्रदीप ओमफ्राय जोंहा मिस दैथुना मानखो हौवाया राया नोंखौ होनदों हौवाया राया थिनोसोलाय होनदों थिनोसोबा ओमफ्राय दैथुनाखै हौवाया राया ओमफ्राय दखानखौनो होनो थिनोबा आरो बेलाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो मा जोंहा बेलाय ओंथि हा जोंहा बेलाय ओंथि सनाया ओंखि सना होन बिखे ओंखि सुनि होननानै मिनिबावदो आरोना ओंखि सना दङ आरोना बे आरनावसो होनगोन दा ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां होनदों आरोना ओमफ्राय मिस्टारा चिरां जाखांबाय आरो नोङो ना चिरां थेंक इउ दे मिस्टार ओमफ्राय जोंहा मा होनखो बानायसोआ मा खबर होनदों ना बिनाफामा बानायसोआ मा खबरा मोजां नोंनिया माबोरै दं बिनाफाम ओमफ्राय मिस्टारा जों सापागुरि चिरां सापागुरि ओमफ्राय चिरां सापागुरि चिरां ओमफ्राय जों उमिदा बिके होनदों आरोना ओमफ्राय जों उमिदा मा होनखो सापागुरि माबाया मिस्टारा सापागुरि होनबाय आरोना सापागुरिना गासिबो चिरां सापागुरि ओमफ्राय नेक्स्ट होनदों हेलौ जा नेक्स्ट लाभारा हेलौ गुड मर्निं आब' सना होनदों ना हेलौ गुड मर्निं आगै नेक्स्ट ओमफ्राय मिस्टारा सापागुरि चिरां ओमफ्राय जा ओमफ्राय जा नमस्कार बोला है ओमफ्राय नेक्स्ट लाभा आकमला जा नमस्कार बोला है हेलौ आकमल नमस्कार ओमफ्राय जा नेक्स्टआ मा होनगोन सरि गुड मर्निं सो थांफ्रांदों आब' सना होनदों जेबो नङा दे होनजायोबो होनदों होनजायोना नेक्स्ट आगै ओमफ्राय जा मिस्टारा अदालगुरि होनदों आरोना ओमफ्राय सापागुरि होनदों ओमफ्राय जा बिया मा होनखो बानायसोआ मा खबर होनदों बानायसोआ आदसा बानायसोखौसो सोंहरदों नामाब्रा बिनाफाम नामा आंखौसो सोंखोना बानायसोखौसो सोंहरो बे मोजां खबरा बिनाफाम ओमफ्राय ओमफ्राय मा होनदों बेयो सोर ओमफ्राय बिसा मा होनखो दैथुन बसुमतारी हौवायानो मालाय एलबियाव सापर्ट होबाय थायो नोंहा मा गरम जादों प्लिज एन्सार मी होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजगा हाय होनदों आरोना हाय सनजग ओमफ्राय जोंहा बिजया मा होनखो आब'आ बहानि होनदों आरोना आं आसामनि आगै बिजय ओमफ्राय जों उमिदा मा होनखो बेटा
फिसे साला गैया ओमफ्राय जा फिरबिया जा मानखो हाय सिस्टार जाना हाय फिरबि ओमफ्राय जा उमिदा मेरा मेटा प्रियन को बर्थडे केक खिलाएगा क्या बिके बोला बर्थडे होने वाला है फ्रेंड का भी हाँ खिलाएगा उसके भी ओमफ्राय जा संजगा चिरां चिराग मन मानखो मीनिंग क्या है चिराग मीनिंग ओमफ्राय जा नेक्स्टआ लाइक नेक्स्टआ जा लाइक दानाबो सना दाना दे थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय जा बिमला मा होनखो हेलौ सिस्टार खाना खा लिया क्या बोला है बिमल ने खाना नहीं खाया है बिमल ओमफ्राय जा बिया मा होनखो खाना मेगन गैयै मोनखो खाना मेगन गैया नोंनिया होनजाना आंखौ होनदों ना मा जाखोलै बियालाय ओमफ्राय जा कपिला मा होनखो हिन्जाव ना हौवा जाखो माबायालाय बिनाफामालाय ओमफ्राय जा कपिला मा होनखो मालाबा नोंनि सिस्टारनि हाबा जाबा लिंहर आयै जोंबो जाहैगोन होनदो दे लिंहरगोन दे ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो अच्छा भाभी जी कैसे है रे बाबा आप बोला है मैं अच्छी हूँ ले मा होनो ब्रकेन क्या बोलू ब्रकेन का खाना पीना हो गया ब्रकेन देबार जी ओमफ्राय जा बिमला मा होनखो ओंखाम जाबाय होनदोंना ओंखाम जायाखै बिमल ओमफ्राय अमरा हाय होनदों आरोना हाय अमर ओमफ्राय जा इलिया हाय होनदों आरोना हाय इलि ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो लाइक कर दिया रे भाभी जी बोला थेंक इउ वेरी मच ब्रकेन जा बिया मा होनखो बावसिया होनबाय खोमाहाय ओमफ्राय जा मा होनखो ब्रकेना मा होनखो जल्दी कमेंट करो रे बाबा ओके ओमफ्राय जा उम्मीद बीके नेट स्लो है बोला ऐसा हो रहा है क्या बोलो रे सेंस ओमफ्राय जा मिस्टारा सिरा आंना जालायबाय नालाय आं सोना लायाखैना नेट सोलायबाय ब्रकेन हेलो गाइस जा ब्रकेना मा होनखो भाभी जी आज क्या बनाया नाइट का खाना आज नाइट का खाना नहीं है रे ब्रकेन आज नहीं खाएंगे खाना बर्थडे में खा के आया है दोस्त मतलब दोस्त का बेटा का बर्थडे में ब्रकेन देवर जी ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो फिदिंनासो मिस्टारा चिरां होनदों आरोना चिरां उदालगुरि मामा फरायखो आच्चा कंग्रेचुलेसन होदोंमोन आरोना थेंक इउ मिस्टार कंग्रेचुलेसन होबाय उदालगुरि होबाय चिरां होबाय कंग्रेचुलेसन होबाय उदालगुरि होदों मासपाट चापागुरि उदालगुरि थेंक इउ ओमफ्राय ब्रकेना मा होनखो बहुत लक बहुत लॉन्ग लाइट है रे बाबा खाफाल अच्छा लॉन्ग लाइट लॉन्ग लिंक ना बोलो ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो ब्रकेन का तो मिस्टारा गोलोमजोब्बाय फांखाखौ अफ खालामबाय ना ओमफ्राय
मासपाट अदालगुरि सापागुरि लिरदो आरोना जोंहा माबाया कपिला जामानगा आङो बा आं बे मिस्टारखौ बाबायलै आं बे मिस्टारखौ बाबायलै चिरांल' बेलाय जोंबो चिरांनिखा होनदोंनो मिस्टार चिरांनिखा होनदों नोंखौ ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो सिखावखौबो लाना थाङाखै मिस्टारा अके कपिल नों थांगोन हागोन अके कपिल नों थांनो हागोन हा हा मिनिदों आरोना ओमफ्राय जों चिरां लिरदों ओमफ्राय ब्रकेना मा होनगोन आदसा भाबिजि हम जा रहा है रे बाबा खाना खाना खाएगा अभी हम अच्छा खाना खा लो ब्रकेन अके ओमफ्राय सापागुरि लिरबाय ओमफ्राय जोंहा माबा लिरबा सापागुरि चिरां लिरदों आरोना जोंहा बिजाब मा होनखो हाय सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा माबा मा होनखो मिस्टारा सापागुरि लिरबाय मिस्टारा जोंहा चिरां लिरबाय फांखाखौ मानो बुङो आं मोनसे जानो दे मोनसे फैलाय गोजानसो इयो थांनाय नङा ना थानो हाला आङो गरम मोनबायना ओमफ्राय चिरां ओमफ्राय जों चिरां लिरदों दैथुना मा होनखो देनां आंना हिनजावा बिदि जाबा आं खारखागोन होनदो खारगोनसो आरो नों बादा होबाथ' हिनजावा जानाय नङाना फंबाय बेलाय नोंनि सायावसो जागोन ना नों बादा होबानो जाला ओमफ्राय नोङो हेफाजाब होबानो जागोन आरोना ओमफ्राय दा जोंनिया जेनेबा हौवाफ्राबो हेल्प मा होनो हेफाजाब थानायखायसो फाल्थु जायाबानो जाबायब्रा ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो सापागुरि होनबाय आरोना चिरां लिरबाय मिस्टाराबो चिरां लिरबाय मिस्टारा एसबि बहा दं जाखो हा हा होनदों मोनथिया फैयासै एलबिसो होलायबाय खोमा माबायाबो एसबिआबो फैयालाय माथो फैलानो माथो ओमफ्राय बिया दान होनदों आरोना मायावबा दं खोमा हाबनानै एलबिसो होदो नामा ओमफ्राय जोंहा मिस्टारा चिरां हारसिंखाय बिदि लिरबाय नामा चिरां अदालगुरि बेखौना माने नोंना एलबियाव फैग्राफोरानो सिखाव गोजासो खोमा होनबाय आरोना मा सिखाव आं बुजियासैलै आगै सिखाव माखौ होनो फंबाय आं बुजियासैनो एलबियाव फैग्राफ्रा सिखाव जायो नामा आं हेफाजाब होनोसो फैयो दा आगै आंनियाल' होनबा बेलेगफोरनियालाय मा बेलाय सिखाव ना सिखाव नङाबा आंनाव सिखावफ्रासो फैयो होमबा सोर सिखाव दंथाय होनदों जोंहा मिस्टारा मा होनखो मासपाट लिरदो आरोना मिस्टार ओमफ्राय जोंहा साहिला जा हाय सुनांदर ना हाय साहिल कैसे हो मिस्टर आज छोटा हो गया ये कैसे बोलो आग छोटा आग मेगन मतलब मेगन फिसा फिसा ना
अरना आगलायनो आगबा अरसो जागोनलाय मेगनलायनो आयु उदालगुरिया आँख छोटा छोटा हो गया इसको कैसे हो मतलब आँख मतलब मेगन मेगन फिसा फिसा जालांबाय आरो ना बर' में मेगन फिसा फिसा जालांबाय मिस्टारा जा उदालगुरि मिसपा मासपा मजा जिन बाजै खर' गाहायावब्ला माजै खर' जा केमेराखौ गाहायाव लाबाय आयु माबाखौ नुवा केमेराखौ दोनलाङो मानसिफ्रा माबा माबि लिरोहाय गोजौनियानो मोजां ओमफ्राय नुवा जायालै आंनिया दोनजाया माबाया बिदिबा फरायथावाहाय डिस्टार्ब जायोना मबाइल गंसेल'आ आन्दायो ओमफ्राय जोंहा मिस्टारा माखासे सिरां लिरदों आरोना केमेराखौ केमेराखौ गोजौआव बोबावदे एखे ओंथि होनदों ना ओमफ्राय जोंहा जोबथायाव आंखौ बाजै नोङो अखा दुगाना सोर जालायखोहाय बाजै नों एफा दुगाना होनबाय एस बि आ नाय हेलौ होनदों ना एस बि आ हेलौ होनबाय मिस्टारा जा आंखौ केमेराखौ गोदोनासिमल' देखाय होनबाय जोंहा सुनि होनदों बिदिसो ओमफ्राय जोंहा मिस्टारा एस बि होनना मिनिदों आरोना दासो फैदों नै माबायाबो एस बि आनो अनदों जोंहा मोजां मिस्टारा एस बि मा अन बेलाय सुनि होनदों थुलुनि सोर लाना फैगोन नोंखौलाय थुलुनि बिमा सोरबा लाना फैबाय नामा थुलुनि बिमा सना होनदों ओमफ्राय जोंहा हेलौ बिमा होनदों हेलौ बिमा एस बि आ लाना फैबाय नामाब्रा नोंखौलाय ओमफ्राय जोंहा दिजान अच्छा दिलजाना हाय बोला है दिलजान प्रित ना हाय बोला हाय दिलजान प्रित ओमफ्राय जोंहा मा होनोमोनलै समेस्वरा जोंहा आंखौ बाजै सना नों जायाखै आच्छा 7 जाबायलै 7 ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो मानो मिउट होखो बिमा आच्छा एसे दावरावबाथाय मिउट खालामो आङो बिमा हाबजोबदो आरो केमेरायाव ओमफ्राय जोंहा दिलजान प्रिदा मानखो कैसे हो आप बोला मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो मिस्टारा जा मानखो थुलुनि नोम्बखौ नायफैदों नामा हा बुंसै नै नोंखौ थुलुनि बिमा ओमफ्राय जोंहा दिनेशआ मा होनखो बाजैखौ मा होनखो नुसनदों आं बाजैखौ फार्स्ट नुसनदों आं होनदों नंगौना दिनेश दे थेंक इउ नुसनदोंबा गोजोननाय थाबाय ओमफ्राय थुलुनिया नायफैदों होनदों आरोना नायफैदोंनो आरोना ओमफ्राय दैथुना मोनखो
दैयाव हौवासो हिनजावखौ सापर्ट खालाम आंखो दैथुना जामा होनदों हौवा फाल्थुबासो हिनजावखौ सापर्ट खालामो देनां उनाव नुगोन र' एन्सारखौ होनदों आरोना आच्छा देनां नुगोन र' निउसाव होनदों आरोना आं फाल्थुआनो नंखायाबा ओमफ्राय जोंहा अर्जुना मा होनखो ओइ आब' सना फुजा फैथारासै आब' फुजानि गस्ला हरदो र' होनदों आरोना फुजानि गस्ला आरोना दालाहाय ओमफ्राय जोंहा अरुणा मा होनखो ओइ आब' सना फुजा फैथारासै आब' फुजानि गस्ला हरदो रा ए फुजानि गस्लासो बिदि आरोना अरुणा गैया आंबा बायाखै आगै बोरायजों जागोन होनदो बायथ'वाखै ओमफ्राय जोंहा समेस्वरा मा होनखो मा जाखो सना होनदों आरोना जेबो आंखौ सोंखो ना मा जेबो जायाखै ओमफ्राय जोंहा सुनारामा हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ सुनाराम आगै ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो बिमाया थाब फरायदो नामा कमेन्टआ बेनि चिरां सापागुरि लिरनायखौ फरायबाय थानांला हा ओमफ्राय जोंहा जेना मा होनखो फरायाबा खारो होनदो थुलुनि बिमा ओमफ्राय जोंहा मा होनखो सिस्टार मा ओंख्रि जाखो होनदों आरोना सिस्टार ओंखाम जाला जोङो मा होनो बार्थडे थांदोंमोन लोगोनाव ओमफ्राय जाना फैबाय JN सिस्टार ओमफ्राय आरबिना हाय होनदों आरोना हाय आरबिन अमिना जोंहा हा मेगन होनदो मेगना फिसा फिसा जालांबाय नोंनिया जालांबाय नामा अमित उन्दुनो ओंखारबाय नामा ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो सम मानो मिउट होदों बिमा होनदो सम मिउट होयो आं दावराव जायोना फिसालाफ्रा ओमफ्राय जोंहा आरबिना मा होनखो वेर आर इउ फ्रम होनदों आरोना फ्रम आसाम हे आरबिन ओमफ्राय अमितआ मा होनखो माखौ मखल मोसा ओंखामनि आच्छा मखल बोसा ओंखामनि खबर मेगन फिसा फिसा होननाय जादों नामा अमितआ ना ओमफ्राय जोंहा बिस्थिया मा होनखो मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना ओंखाम जाला आगै जाना फैबाय बिस्टि मिस्टारा जोंहा केमेराखौ गोजौ दैखो सिफुनि बे मानसिया बेलेगसो होनदों आच्छा दिखोबावनांगौ आरो नुखाला मोखांल'सो नुखासै ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो बिदि जानला मानला हरबाथाय मा होनखो आच्छा कपिला मा होनखो बिदि जानला मानला हरबालाय सोर फैनांगौ लाइभआव मानसिफ्रा बानानै ओंखारबाय माने JN मा होनखो जोंहा लाइभ होनदों आरोना ओमफ्राय थुलुनिया जोंहा मा ओंख्रि जागौमोन बिमा होनदों थुलुनिया जोंहा मा ओंख्रि जानाय बिमा होनदों बिमा मा होनो ओंखाम जाना फैबाय लोगोनि बार्थडेआव थांदोंमोन ना थुलुनि बिमा ओमफ्राय ओंखाम जाला दायो ओमफ्राय जोंहा JN मा होनखो अशक फंबाय मा ओंख्रि जाखो होनदों अशक फंबाय मा ओंख्रि जाखोनो JN सोंदों सिस्टारा ओमफ्राय जोंहा बेबलाया हाय हेलौ आब' सना होनदों ना हेलौ आगै बेबला ओमफ्राय जोंहा ट्राकआ मा होनखो हेलौ मा खालामदों आब' होनदों जेबो खालामाखै आगै ट्राक ओमफ्राय जोंहा आरबिना मा होनखो काहा से हो होनदों आरोना मैं आसाम से हूँ ओमफ्राय मिस्टारा JN बाजै दालि जल आलु सयाबिन लाब्रासो होनदों आरोना दालि जल आलु मा होनखो दालि जल आलु सयाबिन ओमफ्राय जोंहा थुलुनिया मा होनखो रावबो लेंबोआखै बिमा एदावदों आङो बिमा बिमा नोंखौ बिमा नटिफिकेसन मोननायखाय फैबाय होनदों दे थेंकिउ दे थुलुनि बिमा एसबि आगैखौ एदावदोंमोन आं गैलानो माथो मानसिया खारलांबायनो
ओमफ्राय जोंहा जेना मा होनखो गोथाव दे आगै होनदों आरोना गोथाव दे आगै होनबाय ने जेन सिस्टारा ओमफ्राय जोंहा मंकिया जोंहा मा होनखो हेल' होनदों आरोना हेल' मंकि ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि आगैया थुलुनि बाजै हेल' होनदों नै मा ओंख्रिया ओमफ्राय मिस्टारा ओमफ्राय गैया जे एन बाजै नोंहालाय मा ओंख्रि जाखो होनदों आरोना नोंहा मा ओंख्रि जाखोनो ओमफ्राय जोंहा जान दैमारिया मा होनखो मिस्टार अशक बिदि गोलाव सोदोब गैयै कमेन्ट दा खालाम मानसिफ्रा कमेन्ट हरनो डिस्टार्ब जायो अके होनदों आरोना ओमफ्राय जे एना मा होनखो सिस्टारा जोंनाव दालि ना फाजासो होनदों आरोना दालि ना फाजानो जेननिया ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बिसोर एलबि सापर्ट होग्रा नङा बिसोर एलबि जावनोसो फैदों होननानै हाथाहरदों आरोना जावला मा बुंबावनो एलबियाव ओमफ्राय मा ओंख्रिया जोंहा फंबाया मा होनखो जे एन आब' मा ओंख्रि होनदों आरोना मा ओंख्रिनो जे एन सिस्टार सोंदों जोंहा मा ओंख्रि आगैया ओमफ्राय जोंहा बिबारिया मा खबर लोगो होनदों ना खबरा बिदिनो लोगो मा बुंबावनो गेजेरावनो दोनथ'यो बिबारि नोंनियालाय माबोरै दं खबरा बिबारि ओमफ्राय जाखांबाय नामा ओमफ्राय जोंहा मिस्टारा जे एन गोथाव दे बाजै होनदों आरोना गोथावनो जे एन ओमफ्राय बिबारिया मा होनखो लाइक दा होनदों जोंहा लोगोआ थेंकिउ बिबारि लोगो गोजोननाय थाबाय बिबारिया जोंहा मा होनखो खि सोबजि लोगो होनदों सोबजिया मा होनो ओंखाम जाला जों लोगो बार्थडेआव जाना फैबाय आरोना लोगोनि फिसालानि बार्थडेमोन जाना फैबाय बिबारि लोगो ओमफ्राय जोंहा जे एना मा होनखो दालि ना फाजासो फंबाय नार्जारि होनदों आरोना दालि ना फाजा मोननो फंबाय नार्जारि जे एन सिस्टारा होनदों आरोना इन्टारटेनमेन्टआ दे सना आंनि भिडिअखौ एसे नाय होनदों इन्टारटेनमेन्टआ आं नामा कमेन्ट हरना दोन्दोंमोन नामा इन्टारटेनमेन्टनियाव नामा बेलेग ना इन्टारटेनमेन्टनिया ओमफ्राय जोंहा अमितआ हा बिके ओमफ्राय बिबारिया मा होनखो थुलु रानि मा खबर होनदों आरोना थुलु रानि मा खबरनो सोंदों आरोना जोंहा माबाया बिबारिया लोगोआ ओमफ्राय जोंहा बिस्टिया मा होनखो बाजैखौ दिनहै जा मोजां नुखादों होनदों आरोना ओमफ्राय मिस्टारा जोंहा मा होनखो जान दैमारि आङो जेसेबां कमेन्ट गोलाव हरगोन बेहा डब्लिउटि बारायगोन हा मिनिदों ओमफ्राय डब्लिउटिनि थाखाय कमेन्ट गोलाव हरोनो जान दैमारि डब्लिउटि मोनो आरोना जान दैमारि आगै मिस्टारा होनदों मिस्टार अशकआ ओमफ्राय बारायो कमेन्ट गोलावजों बारायो मा होनो जान दैमारि आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो ट्राक आच्छा एगजाम जाबाय होनदों एगजाम सोलिगासिनो नामा दे मा होनो मोजां फराय ट्राक ओमफ्राय बिजुआ जोंहा मा होनखो हाथाय बुगादों हाथाय बुगादों हागोमा आच्छा हाथाय बुगादों हागोमा रज'दों बाजै सना मा राहा लानांगौ डक्टरनाव बख'जागोन ना एसे फोरमायथि हर होनदों आरोना आच्छा हाथाय हागोमा रज'नायखौ नोङो मानो बख'जानो ना हारसिं हामोलाय हारसिं फुरा रज'खांबा हामो माथो बिजु आगै ओमफ्राय नोङो डक्टरनावबो थांनानै मुलि डक्टरफ्राबो बख'नाय नङाना सागानायनि मुलि हरगोन आरोना आगै डक्टरनाव थांबा डक्टरा सागानायनि मुलि हरगोन डक्टरा सागानायनि मुलि हरगोन खोमाथ' डक्टराव थाङाखै नामा बिजु बसुमतारी आगै ओमफ्राय जोंहा जोमावा मा होनखो अशक आइदि हर ब्र होननानै गाबदों आरोना आइदि बिफैलायबाय नै जोंहा माबाया ओमफ्राय जान दैमारिया बेनि फरायनाय मा होनखो फरायनाय बारायखौ मिथियालै मिस्टार अशक होनदों ना
आच्छा बिनि बारायनाय बुराय आच्छा बिदि बारायनाय बुरायनायखौ मिथियालै मिस्टार अशक होनदो आरो ना मानसिफ्रा मिथिया आरो ना नामा ओमफ्राय जा अनिरामा मा होनखो बाजै मा सिरि सिरि हो फैबाय थायो नोंलाय एलबियाव होनदों गावहा नायस'ना खोमा अनिराम आगैया फात्ता मोना ना ओमफ्राय जा मनकिया मा होनखो जा इउ इट हिम अर नट जेरै ओमफ्राय जों मा मांखो जा लाइक दान 31 दाना थेंक इउ जोमाव ओमफ्राय जा बिमला नोंनिमोन ना बानायहरनो हागौमोन दै एसे बाबा माबा फिसाला लाना दंब्रा दा बिमल आं हरगोन दे लासै लासैनो दे कमेन्टबोथ' हरजानाय नङा बानायहरगोन आं मा होनो जोमाव ओमफ्राय जोंहा दिबेसा जों आंखौ आब' दासो आंहा होनदों ना दे जेबो नङा दे आगै ओमफ्राय अनिरामा लाइक दान 100 बावसो नामा ओमफ्राय जों माबा अन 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 अनसुमाया जामानखो गोजोन मोनाबिलिनि हामलायनायखौ हरनाय थाबाय बाजेनदो दे अनसुमा ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो जान दैमारि मेन चेनेलजों फै होनदों मेन चेनेलजों फै जान दैमारि आगै मेन चेनेल दंबा सापर्ट होनोबा ओमफ्राय अनिरामा मा होनखो जा केकखौ हारसिं जाहैबाय आरो ना बाजै नों होनदो हारसिं जानानै फैबाय आरो ओमफ्राय जों बड'लेण्डआ मा होनखो गुड नाइट आंहा खालि लाइक दान ल' दे 30 थारिख मा होनखो 31 आच्छा 31 आरो ना अके सिस्टार दे लाइक दानबाबो जायो बड'लेण्ड माबा लिरनायखौ माबा फरायलायगोन दे नोंनिखौ मिनानै फैगोनलै मिस्टारा आङो ओंखारबाय दे बायबाय होनदो दे मिस्टार ओंखारदो दे ओंखारनोसै आरोना दे बाय दे ओमफ्राय जोंहा बेट मा होनगौ रिउ फ्रम केनट आन्डारस्टेन्ड योर लेंगुवेज बोला अच्छा व्हाट आर यू फ्रॉम आसाम है मैं अपनी मतलब बोरो लैंग्वेज से बात कर रही हूँ तो इसलिए आपको समझ में नहीं आया होगा लैंग्वेज बोरो लैंग्वेज से बात कर रही हूँ मैं ओमफ्राय जोंहा जेना मा होनखो आङो दोनसै सनाफोर बायबाय होनदोंना आं दोननोसै सनाफोर बायबाय होनदों जा जेना दे सिस्टार दे बायला दे नोङो गोजोननाय थाबाय दे सिस्टार सापर्ट होफैनायनि थाखाय मोजां बालकार हेलौ होनदों हेलौ बड'लेण्डआ जामानखो माथो ओंख्रि संखोब्रा सिस्टार ओंख्रिया मा होनो बार्थडेआवसो जाना फैबाय जों ओमफ्राय ओंखाम जाला सानबायमोन आरोना बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा बारा सिरि सिरि ब्लु खेब होनदोंना आङो सोर जाखो समनि आंखालाबा सोर जाखो ओमफ्राय जोंहा मितुआ मानखौ ओइ बाजै मा खबर होनदों आरोना मितुआ खबरा मोजां आंनिया ओमफ्राय जोंहा जोंसारा जामा होनदों एसे मोजां होनो सोलोंदो रा जायाखै नामा होमबालाय माखौबा मा होनो माबोरै माखौ मा होनो मोजाङा माखौ होनो आं बुजियासै दे एसे खिथाहरलाय जोंसार नार्जारि ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो लाइक दान 36 ना ओमफ्राय माइ मादारा आइ लाभ इउ सुटि होनदों ओमफ्राय जोंहा मंकिया जा मा होनखो तुमी होनदों आरोना बिजया जा लाइक दान बीके बर' बोला है थैंक यू बिजय लाइक देने के लिए खबर कैसा है आपका विजय ओमफ्राय जा
फिजेया जा मा होनखो ओंखाम जाबाय बाजै होनदों ना ओंखाम मा होनो जाना फैबाय जोङो लोगोनाव थांदोंमोन इटिजे बड' ओमफ्राय जोंहा मा होनखो सिनायाबा आङो मा होनो ब्लु मा बिदों ब्लु बिदों आरोना ब्लु होनो हाया दे आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो बड'लेण्डआ हाय आइ एम मा होनखोहाय आइ एम साम आई वान्ट टु बाय योर पेन होनदों ना आदसा प्लिज टल्ड मी एबाउट योर सेल्फ ओमफ्रायहाय बड'लेण्डआबो जोंहा मानो लबायखोलै बड'लेण्ड फिफायाबो मा सिलागाङा गैया आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सोरबा सोरबा एदोंमोनखौ बुजिलाहाय जाला एलबिया जाला आंनि एलबिया जाला मालायफ्रा आजादि सान्थियाव होगासिनो आंना बड'लेण्ड फिफा मा बुंबावनो आरोना आंनिया ओरैबायदि डिस्टार्ब जाबाय दै फाग्ला इदिनो दे आंना मा होनो मोगथाङावबो बिदिनो नुसनजायो मारैबा थाब थाब ओमफ्राय सिलागाङा गैया आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा प्रमला जोंहा मा होनखो मा खबर सनानो खबरा मोजां आंनिया नोंनिया माबोरै खिथादो दे ओमफ्राय जोंहा जालपेना मा होनखो हामबाय सिस्टार होनदों आरोना हामबाय सिस्टार ओमफ्राय जोंहा मांकिया मा होनखो माथो बाजैया रिप्लायबो होआ होनदों आदसा बर'सो आरोना बर' लिरदो नोङो बिदा बुंदोंमोनहाय बेथ' मिथिया नालाय एलबि होदोंना होआखै माबा बिदि खामानि मावदों ना मादों सानजाखैजानो ओमफ्राय जाया जाया ये नहीं हुआ बोला दा होगोन ना आङो र' हैद साला ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन आब' होनबाय सिलागाङा गैया ओमफ्राय मा खबर होनबा खबरा मोजां आंनिया प्रमल ओमफ्राय जोंहा फरायखांबायना माथो रिप्लाय होआ होनबाय अजय जा सफैदोंमोन आरोना थेंक इउ हेलौ बाजै सना माबोरै खबर सबर माथो समायनाथार नुदों नोंखौ दिनैहाय बाजै सना होनदों ना नोंगौ नामा खबरा दं आगै बिदिनो मोजाङैनो अजय नोंनिया माबोरै दङ ओमफ्रायो ओंखाम जानो ओमफ्राय जोंहा माखि सिलागाङा गुमैया माला सुथि लाना फैगोन नों मोनथिया माने सुटि मोनगोन ना मोनाथाय नों गुमैयाबा सिलागाङाखै ओमफ्राय जों सार्टआ जोंहा मा होनखो कमेन्ट खालामनायखौ होनदों थाब थाब फराय आदसा थाब फरायबाबो माखौबा फोरमायबोनांगौ जायोना मेंगुलायो ओंखायनो आङो एसे लासै फरायदों आरोना एसे माने बेलेगाव थांना फैनायखाय मेंनाय बायदि मोननानै लासै फरायदों आं ओमफ्राय जोंहा सुक्लेस्वरा हाय होनदों आरोना हाय सुक्लेस्वर जा प्रमला आंखौ ओंखाम जाबायना सननानै जायाखै ओंखाम माने बेलेगाव जाना फैदो एसे लोगोनि न'आव ओमफ्राय जोंहा सोर बेयो समनि ओमफ्राय मा होनो आंखाल आदसा समनि आंखाल बिपुर आंनि नाम दाबाखा समनि आंखाल
समनि आंखाल समनि आंखालसो सोर जाखोहाय ओमफ्राय अच्छा शुक्लेश्वरा जामा आपका घर कहाँ पे है बोला कहाँ पे हो बोला आसाम में शुक्लेश्वर ओमफ्राय जोंहा समनि आंखाला आइएमसो होनदों ना आइएमसो खिथानानै लादो आं सिनायासै दे समनि आंखाल सरि समनि आखाइ सरि आंखालानो आरोना सिनायासैलै आङो सोर जाखोथाय ओमफ्राय जोंहा प्रमदा मानखो मोजां लाइसना होनदों ना सोर जाखोब्रा सिनायासै आङो ओमफ्राय जोंहा नों बहानिमोन होनदों आं मा होनो आसाम आदसा बे बेलेगसो लाय र' मोजां लाइ सना होनदों ना मोजां आरोना खबरा प्रमलनिया ओमफ्राय जोंहा जायखारा जोंहा नों बहानिमोन होनदों ना आं आसाम सापागुरि थायो ओमफ्राय इटिजिया माखौ बाजैया सिस्टार जायगानि आदानि माखौ बाजैया आदसा बाजैया जागानि आदानि जाबाय जि अनगौमोन आं होनदों आरोना सिस्टार ना माखौलै जायगानि आदानि बाजैया सिस्टार ओमफ्राय जायगानि आदानि जाबा होनदों आरोना जायगानि आदानि जाबा ओमफ्राय जोंहा समनि आंखाला बिके चिरां सापागुरिनि बिकेआ चिरां सापागुरिनि होनदों आरोना माबासो नामा जरा सिनायासै आङो ओमफ्राय मा होनखो ओमफ्राय जोंहा जायखार नार्जारि चिरां सापागुरिनि होनदों जायखार नार्जारि आदसा जायखार नार्जारि चिरां सापागुरिनि होनदों सापागुरिनि आरोना जायखार आं बावनानै दंबावो आङो नामखौनो आइदि सोलायो मेन आइदिजों साननै फैबासो गोसोआव थायो दे जायखार ओमफ्राय जोंहा सुदेमा मा होनखो हावारि होनदों आरोना आइम फाइन सुदीप ओमफ्राय जोंहा मा होनखो जायखारा अके होनदों आरोना ब्लुबिनिया सोरमोन नोंनोमोन नामा ओमफ्राय जोंहा मोनसे लोगो टिभिया जोंहा मा होनखो हाय फ्रेंड नमस्कार कैसे है आप पी के लाइव है क्या बोला जायखारा जोंहा मा होनखो नाम्बार हट होनदों नाम्बार हट नाम्बार माने माबा ब्लु बिखोना मालै नाम्बार लोगोसे एसटिया मा होनखो आब' आंहा दासो होनदों जेबो नङा दे आगै ओमफ्राय जोंहा जायखारा मा होनखो आंना ब्लगआ होनदों जायखारा मोनखो आंना ब्लगआ होनदों ब्लगआ बे आरोना ओमफ्राय जोंहा बिबया मा होनखो जोंहा हेलौ होनदों आरोना हेलौ बिबय ओमफ्राय जोंहा बे
बेला बेलासोरा जा मांखो मा खालामदों बाजै होनदो जेबो खालामाखै आगै एस डिया जा मानखो लाइक 42 आबो आं होनदोंना अ दे थेंक इउ आगै मा होनो एस डि आगै ओमफ्राय जा अजया मानखो आदसा बाजै आंनाबो मोजाङानो बाजै होनदोंना अ दे आगै दे मोजां जानांगौ आरोना ओमफ्राय जा सल' रिदार सल' राइडार साउथ आउट प्लीज बोला है अच्छा हाँ हाँ क्यों करना है रे ऐसा क्यों करना है मतलब साउथ आउट ओके ओमफ्राय जा अजया मांखो मा ओंख्रि जाखो राबा जेनदो ओंख्रिया जोङो बार्थडे जाना फैदो आगै अजय लोगोनि फिसालानिमोन जायखार आं बेखौ सोङाखैमोन फेसबुकआ दाना आं बेखौ सिनायामोन फेसबुकआ ओमफ्राय आंजों रायज्लायोमोन नों हा आं रायलायफेराखैहाय मा होनो जायखार ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो लाइक दानबाय आरोना थेंक इउ दिपक ओमफ्राय जा एस डिया मा होनखो आब' गुड नाइट दे आब' सना होनदों आरोना अ दे आगै दे ओमफ्राय जा साइ मा होनखो समनि आंखाला मा आदाया मा आन्दायदों हो किउट नोंखौ सोर किउट होनो हो आङोसो ओमफ्राय दे ओमफ्राय जा बड'लेण्डआ ओइ बड'लेण्ड थेंक इउ दे बड'लेण्ड बिफा थेंक इउल' होनसै आङो ओमफ्राय एन्सार गैया ओमफ्राय दिपकआ जोंहा लाइकल' दे बाजै होनदो अ दे मा होनो दिपक जेबो नङा दे ओमफ्राय मनिकान्तआ जोंहा हाय दस होनदों ना हाय दस मनिकान्त माबोरै दं खबरा ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो हा बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा सुक्लेस्वरा हाय होनदों आरोना हाय सुक्लेस्वर ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो हाय आयै फिन खेबसे नायफिन बावबाय गोसोखांना बिमाखौ होनदों अ दे मा होनो आफा एसटिया जोंहा मा होनखो गुड नाइट आब' होनदों आरोना अ दे गुड नाइट ओमफ्राय जोंहा सोमिर हाय होनदों हाय सोमिर ओमफ्राय जोंहा लक्ष्मणा नों जोबोर गोबानो हाय बुला है ओमफ्राय लक्ष्मणा नों होनबाय जा सोमिरा मानखो हाय होनबाय सोमिर हाय होनबाय अजया गुड नाइट बाजै सना बाय बाजै होनबाय आरोना सोमिरा जोंहा हाय होनबाय हाय ओमफ्राय बड'लेण्डआ जोंहा हारहरबाय थेंक इउ सोमिरा हाय बोलाहाय सदा जोंहा मा ओंख्रि जानाय आब' होनदों आरोना ओंख्रिया जों मा होनो ओंखाम जाबोबाय जों लोगोनाव आगै जाथ'ला सोमिरा हाय होनदों राजुआ जोंहा हेल' बोलाहाय हेल' सोमिरा हाय बोलाहाय समनि आंखाला आंना नाम जाखा मा होनखो दालाखा सुनि खुगाया मिथि हैजागोन हा होनदों आरोना ओमफ्राय आदसा दे लानांगोन ओमफ्राय जोंहा सोमिर हाय सोमिर हाय बड'लेण्डआ मोनबाय राजा मोनखो आइया आं माबाबायलाय मानो जायाखैलाय ओमफ्राय सोमिर हाय बड'लेण्डआ ओमफ्राय राजुआ जोंहा मा होनखो राजा मा होनखो
monkey monkey अच्छा ओमफ्राय जोंहा मणिकान्तआ मानखो कैसे हुआ बोला मैं अच्छी हूँ मणिकान्त बड'लेण्डआ जोंहा जेनेबा बड'लेण्ड बिफाया नायखुमाबाय आरोना प्रमला जोंहा मानखो सना नोंनि बादि सासे नायना होदो हाइलाइट होनदोंना आं बायदि सासे नायना होदों आरोना जोंहा जों कन्ट्रला हाय मिस निउ साबला थेंक इउ कन्ट्रल ओमफ्राय जोंहा बड'आ मानो थिनखो ओमफ्राय जोंहा मुरुगन हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय जोंहा बुंना होनदों ना मा जाखो आं न' सरि डाइरेक्ट एक्सन अके सना होनदों न' थेंक्स न' सरि डाइरेक्ट एक्सन अके ओमफ्राय जोंहा नुसारा मा आयो नुसारा जोंहा हाय नाइस होनदों ना थेंक इउ नुसार ओमफ्राय जोंहा दिपकआ अन ओमफ्राय जोंहा लक्ष्मणा नोंहा गथ' फिसा साबैसे सासे दङ ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा अनिला मानखो हाय होनदों ना हाय अनिल ओमफ्राय जोंहा दिबिया जोंहा लाभलि होनदों ना ओमफ्राय कमेन्टआबो रत्नाया जोंहा हाय होनबाय हाय रत्ना कपिला जोंहा मा होनखो नाम नाम नाजाने कमेन्ट दाहर आच्छा नाम लाजानो बादोंबा कमेन्ट दाहर आरोना समनि आंखालखौ नोंखा खुगा नालाय खुगा गासिबखौबो बुंखादों नामखौ होनदों आरोना ओमफ्राय आरा जोंहा माखौ हाय जारौ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा ओंख्रि जाखो होनदों आरोना ओंख्रिया ओंखाम जायासैलै आर बर' ओमफ्राय जोंहा समनिया सिनायबायना सिनायाखै जाखो ओंथि सिनायबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो दिपक मावलै आब' माव मुनिलै आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रुमिया हाय दिदि होनदों हाय बिस्टिया जामानखौ उन्दुनो ओंखाराखै नामा बाजै दाबो होनदों आरोना उन्दुनोसै र' बिस्टि ओमफ्राय जोंहा कपिल नोङो सानबैसे सापर्ट होफैयो नुगोन दा हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ बहानि होनदों आब' होनदों आं आसामनि ओमफ्राय जोंहा लक्ष्मणा नों बेसेबां फरायनाय आं बारा फरायाखैलै लक्ष्मण फंबाय थुका थुज्रोद मिनिबावोसै नामा ओमफ्राय जोंहा मिस्टिया माबाया मा होनखो बिदिनो होननांसिगोन थुका ओमफ्राय बिस्टियानो ओमफ्राय जोंहा बिस्टिया मा होनखो आंहा उन्दुबाय बाजै मेंनानै होनदों आरोना मेंना उन्दुबाय आरोना ओमफ्राय जोंहा सुमिया मा होनखो काहा से हो आप दीदी बोला मैं आसाम से हूँ सुमि आप काहा से हो बोलो ओमफ्राय जोंहा कपिला समनि आंखाल गैया आंना सानफ्रोमबो होगोन होनदों आरोना नयथा खैथायाव फैनायमोन ब्रालाय आठथा साराय आठथा
र' एसेल' ओमफ्राय आंबो दिपकआ मा होनखो आंबोथ' आसामनि आब' मा गामिनि होनदों आं सापागुरि थायो आगै दिपक गयारि ओमफ्राय जोंहा मा होनखो कपिल माबाया समनिया कपिल नुगोन दे सानबैसे फैमारो हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रुमिया मा होनखो मैं तो दार्जिलिंग से वो दीदी बोला आप दार्जिलिंग से हो आपका चैनल है रूमी मतलब मेन चैनल ये आईडी है क्या कपिला मा होनगो नायबानो जाबाय आं होनखाबाय ना समनि आंखाल गैया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो दिपक थारायगाव ना दारायगाव ना फैफेरबाय नामा आब' होनदों ना आं थांफेराखै दिपक आगै थांफेराखै आङो ओमफ्राय जोंहा रुमि आगै जि दीदी होनदों ना मेन चैनल है ये आईडी है ओके ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनगो हाय मिनिबावबायसो नोंबो बड'लेण्ड मिनिबावबाय आरो हा होनदो मिनिफानोसै होनबा नोंजोंनो आङो हा होननानै बड'लेण्ड ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो कपिल सना हटेलावनो फैबा आंखौ लोगो मोनगोन दे ब्र' होनदों आरोना समनिया जोंहा माबा होनदों ना कपिल सना होनदों नै ओमफ्राय हटेलावनो फैबा आंखौ लोगो मोनगोन दे ब्र' होनदों ओमफ्राय जोंहा समनिया हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा लक्ष्मणा मा होनखो आप हिंदी बोल सकता है बोला हाँ थोड़ा लेकिन मेन आईडी है तो मेन आईडी से आ जाओ लक्ष्मण ये तो आईडी मतलब ये तो आईडी है ना मेन आईडी से नहीं आ सकता क्या लड़की है या लड़का है लक्ष्मण ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो दे होनदों आरोना दिपकआ मा होनखो सुकिया लाय जोंहा दिपकआ माथो फरायासै आंनिखौ सिस्टार नोंहा मा लिरना हरदोलै इंलिश टकिंनो बड'लेण्ड बिफा इंलिश टकिं लिरना हरदो नोङो ओमफ्राय जाखांबाय नामा नोङो जोंहा अनसुमै बिमा नुजादोलै अनबावसो अनसुमै बिमाया लाइक हो बिमा अनसुमै दासो खावब्ला नुजादो आरोना जाखांबाय नामा ओमफ्राय अनसुमै बिमा ओमफ्राय जोंहा समनिया मा कपिल नोंनि बादि आईडी आंनाव 8 दं हा होनदों आरोना ओमफ्राय दायारा सांमाया जोंहा मा हाय होनदों आरोना हाय दायारा सांमा ओमफ्राय जोंहा रबिला सान अके मा ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना ओंख्रिया ओंखामथ' जायाखिसै लोगोनाव थांदोंमोन जाना फैदों रबिलाल सान ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो आं बासु आं नोंखौ गोसोखांना फन हरदोंमोन मानो हमाखै होनदों आईडिजों मेन आईडिजों फैना मेन आईडि दंबा मा होनो एस बासु सोर जाखो सिनायासै आङो ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो आंनाव 20 दङ आंखाल होनदों आरोना कपिलनाव 20 दंनो ओमफ्राय जोंहा थुमिया मा होनखो
अपने अपने खाना खाया दीदी बोला खाना मतलब घर में नहीं खाया है दोस्त के घर में खा के आया है रूमी खुद का घर में मतलब नहीं खाया दोस्त का घर में गया था तो खा के आया है भाई डायरेक्ट संग जामा ब्रो कैसे है बोला है ब्रो ब्रो कैसे है हाँ? ब्रो मतलब मुझे बोला ना मैं अच्छी हूँ ओमफ्राय प्रहलादा मा आंखो मा गामि आरो मा गामि मा डिस्ट्रिक्ट नों आब' आच्छा गामिया रियेल गामिखौ नांगौना मा गामिखौ आं सापागुरि थायो मा होनो प्रहलाद ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट आरोना ओमफ्राय सापागुरि ओमफ्राय जोंहा के ना हाय होनदों आरोना के आइ नामा 91 हाय होनदों हाय ओमफ्राय जों पाउल' बावथार दे होनदों ना दिपक आच्छा दिपकआ मा ओंख्रि जाखो बाजै सना दाबो मिथियाखै नोङो दिपकआ दासो सोंदों आरोना दासो सोंनो रोंदों आं जाना फैबायलै लोगोनाव दिपक जाना फैबाय ओमफ्राय जा बड'लेण्ड मा होनखो क्लथ्स फर एभ्रिवान हा फरायबाय फराय बे सिस्टार होनदों आरोना मिनिनोसो ओंखारखायो आङो दे इएस न'सो फरायबोनांगौमोन दा इएस न' ओमफ्राय जोंहा डाइरेक्ट सांमा नामानो गोलावथारलै रोङालायलाङा आंहा गाम जाबाय ओंखाम ना मा होनदोंथाय समझ में नहीं आ रहा रे आईडी है लेकिन के हाय बोला है हाय कपिल नोंनि मेन चेनेल जों फै दे जारौ हा होनदों ना कपिल नोंनि मेन चेनेलजों फै होनदों जोंहा माबाया समनिया ओमफ्राय समनि ओमफ्राय जोंहा रमिया मा होनगौ आच्छा होनदों आरोना कपिला आङो जारौ नङालै आङो हौवासो ना नोङो हिनजाव आंखाल होनदों आरोना माबाया कपिला ओमफ्राय जोंहा डाइरेक्ट सांमाया जोंहा मा होनखो दा सांमा आप कौन से गान का है मतलब आप कौन सा गाँव का है अच्छा गाँव मतलब बङाइगाव से हूँ ओमफ्राय जोंहा सुरजआ मा होनखो हेलौ होनदों आरोना रमिया जोंहा काट खालामबाय कपिल जारौ आइडि खुलिनायानो बावाखै हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रायदावा एलबिखौ बिदि होयो नामा माबा माबि नांगौ होनदों आच्छा माबा नामा इयो साला इयो मा होनो इयार आरोना फाग्ला ना नोङा मबाइलबो मोनसेजों खस्थ' जायोलै मबाइल मा होनो मबाइल खस्थ'जों सरि मबाइल गंसेजों फाग्ला रायदाव बर' माबा जागोन बियो साला इयार जागोन बियो दानख्ला हरजाबासो आंजों ओमफ्राय जोंहा समनिया मा मेन चेनेलखौ लानानै फै हा होनदों आरोना समनिया दिपकआ जोंहा एयार हा मिनिफैलायदों बा दिपकआ सिनायखादों आरोना ओंखायनो मिनिबावलायदोंसो दिपकआबो ओमफ्राय रुमिया मा होनगौ गुड नाइट सुइट ड्रिम होनदों ना दे गुड नाइट सुइट ड्रिम ओमफ्राय टेक केयार बोला है सेम टु इउ ओमफ्राय रायदवा जोंहा मा होनगो दिपक हा होनदों आरोना आच्छा फाग्ला नोंसो आरोना दानग्ला जागौमोन नोङो आंजों ससमा गाननानै नायखोलायनाया बड'लेण्डआ जोंहा मा होनगोन एन्सार मा होनखो आच्छा बड'लेण्डआ जोंहा मा आं आनारासो जोब्बाय दै सिस्टार एन्सारासो जोब्बाय
एन्सार होनदों नामा एनारा सरि आं रागासो जोंबाय दे सिस्टार नोंखौ कमेन्टबो होनदाना सिस्टार नोंखौ कमेन्टबो होनदों आरो कमेन्ट आच्छा कमेन्ट फरायगौ आरो बुजिबाय आङो माथो इंलिसनि लिरना हरो नोंलाय रागा जोंबाय आरो नोङो रागा जोंनाङाब्रा मा होनो बड'लेण्ड फिफा ओमफ्राय जोंहा सुमिया मा होनखो बाय बाय होनजाना बाय बाय दीदी बोला है ओके भाई बोलूंगी ना भाई लड़का या लड़की समझ में नहीं आता है ओमफ्राय जोंहा सुमिया मा होनखो एयार राइडआव गोरान होननानै मिनिदों आरोना एयार राइडआव गोरान होनबाय जोंहा माबाया समनिया सिनायाखैमोनब्रा बियो सिनायखादोंसो नामा बेलाय ओमफ्राय एन्सारा जोंहा मा एन्सार सरि सनेस्वरा जोंहा मा होनखो बबेनि सिस्टारालाय होनदों दैमारिया आं आसामनिलै आसामनि आङो दैमारि ओमफ्राय रायद'आ जोंहा जायो होनदों ना जायो होनदों ओमफ्राय जोंहा प्रियाया मा होनखो हाय आब' होनदों ना हाय आगै प्रिया कपिला मा आंखालखौ एसे सिनायनाय मोनबाय आं होनदों मा आंखालखौ एसे सिनायनाय मोनबाय आं होनदों आरोना कपिल ब्रह्मआबा सोर आइडिजों फैनो हागोन नामा फंबाय ओमफ्राय जोंहा प्रियंकाया मा होनखो मा ओंख्रि जाखो होनदों आंथ' सिनायलालै नोंसोरखौ रावखौबो आइडि गोजा सासे सानैल' प्रियंका मा ओंख्रि जाखो होनबाय ओंख्रिया आं लोगोनाव जाना फैदो दे प्रियंका ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो राकेशआ यूट्यूबर चैनल नमस्कार अच्छा यूट्यूबर चैनल नमस्कार बोला है ओमफ्राय माइक मान को वेयर आर यू फ्रॉम आसाम है जलेस्वरा हाय होनदों आरोना हाय जलेस्वर रायद'आ जोंहा सोर इयार बेलाय ओरैसो आरोना ओमफ्राय माया मा होनखो यू आर इंडियन बोला है हाय मैं इंडिया से हूँ येस होनदों आरोना आइ एम इण्डिया होनलायथारदो ओमफ्राय जोंहा समनिया कपिल बबेयाव नायनानै सिनायखो असुगुराव नामा आसुगुराव नामा हा होनदों आरोना कपिल बबेयाव नायनानै सिनायखो आसुगुराव नामा होनदों आरो जोंहा माबाया समनिया ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनखो आं बिदिब्ला कमेन्टखौ लिरला खोमा लां सिस्टार अके हा होननाय लिरनानै हरनांगौब्रा नै गोलाव गोलाव फरायाबाबो बड'लेण्ड फिफा मा नोंलाय येस न'खौनो ओमफ्राय जोंहा माया मा होनखो वेयर आर यू फ्रम होनदों आरोना आच्छा बोला ना फ्रम आसाम हे अनसुमै मा होनखो बिमा जाखांबाय नामा होनदों आङो लोगोनाव जाना फैदों बिमा अनसुमै ओमफ्राय लोगो फिसालानि बार्थडेमोन आरोना लोगोआ ओमफ्राय जाना फैदों आरोना औ ओमफ्राय जोंहा जलेस्वरा मा होनदों बबेनिफ्राय आयु बबाव थांखो आसोला फिसालाखौ नुग्रासो बबाव खारलांखोनो बबेनिफ्राय होनदों माने बबेनिफ्राय बुंखोदों ना मा होनखोलै ओमफ्राय जोंहा रायद'आ मा होनखो एलबि फैयोलाय जेब्ला बेखौ मा होनखो बेबो सिनाय हाया र' एलबिखौ फैखोला फाग्ला नोंबो लाइनसो होयोहाय रायद'आबो फाग्ला नों फैखोनानै हो र' नोंनि एलबियाव र' नोंनि एलबियाव र' मोखांथ' देखाया गावहा थाखुमाखायो आच्छा ओंखायनो थाखुमायो नोङो आपसे में आया राइडआव एलबिखौ फैखासो होनांगौ होनदाना आच्छा नों लाइसो होदो आरोना ओमफ्राय जोंहा माया मा होनगोन आर इउ एसामिस बोला मैं एसामिस नहीं हूँ बर' हूँ ओमफ्राय जोंहा जलेस्वरा मा होनदों हाय होनदों आरोना टिभिया जोंहा मा होनखो हाय गुड इभिनिं आप कहाँ से है बोला है
मैं आसाम से हूँ टीवी अच्छा र मुझे ओमफ्राय जोंहा माया माखौ how are you my comment अच्छा how are you not watching my comment बोला है मतलब मैंने आपका कमेंट देख के मतलब रिप्लाई तो दे दिया है माय ब्लॉग रिप्लाई दिया है मैंने और देख देख के रिप्लाई दिया है माय ब्लॉग ओमफ्राय जलेस्वरा मा होनखो आसाम बड' बबे होनदो आसाम बबे होनदो आरोना आसाम सापागुरि माया जोंहा मा होनखो if you complete dinner मतलब बर'सो ओमफ्राय जों खोफिला मा होनखो थांनो हायो होनदों आरोना ओमफ्राय फरबिन हाय होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा समा मा होनखो फैदोब्रा कपिल ब्र हा हा होनदों आरोना लिंहरदों समनिया ओमफ्राय जोंहा फरबिना जोंहा मा होनखो I am गुजरात इंडिया बोला आप गुजरात से है ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो कपिल मेनजों फैदोब्रा जारौ हा हा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा समुल बसुमतारी मा होनखो you are looking so मोजां होनदों आरोना बर' ससे इंलिस ससे आरोना अके बसुमतारी ओमफ्राय जोंहा कपिला नोंगौ र' कन्टेक्ट नाम्बार हर समनि अब्लानो थांगोन आं होनदों आरोना कन्टेक्ट नाम्बार हरनो ओमफ्राय जोंहा हिन्दी बोलो बोला है अच्छा परवीन ने हिन्दी बोला है ओमफ्राय मिस एमारा जामानखो हाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जयदीपआ हाय बाजै होनदों आरोना हाय बिनां जयदीप ओमफ्राय रायद'आ जामानखो लाइ होआखै लाफासो होदों हा हा होनदों आरोना आदसा नंगौ नामा जाला नों एरबा आरो एरगोन ना ओमफ्राय जाय एसआ मा होनखो आंखौ मानो सिनायाखै जाखो एस बासु माने आंखौ मानो सिनायाखै जाखो आंबो आर्मिसो आंबो गिलु बालु जिउजों मोजां मोनोमोन नाथाय गावहा आंखौ नेवसिनानै मिस्टारजोंसो खारलांबाय जाहोना सप्ता खनसे जेबो जाहोन हायाखै मा होनखो जाहोनाव सप्ता खनसे जाहोनो हायाखै नंगौ नामा नै ओमफ्राय दाबो हरो आं जाखोब्रा एस बासुआलाय सिनायलालै माजों फैलाबायो एस बासु सोर बासु लिरोमोनब्रा देखना दा नायफिननांगौ र' ओमफ्राय सोरनि कन्टेक्ट नाम्बार नांगौ हो कपिल मेनजों फै सोरनि नाम्बार नांगौ आं हरगोन दे होनदों माबाया समनिया अनसुमै बिमाया जा होनदों ना गैला उन्दुहैलायबाय खोमा बड'आ मा होनखो हाय आं अनसुमै हाय आं अनसुमै I मा होनखो I am Sam I am 1 2 आदसा be your friend please tell me about yourself होनदों आरोना अनसुमै बिमाजों रायज्लायहरबाय खोमाहाय बड'नि बिमाया ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो नोंनिखौ हरदो समनि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बुलुंगाया मा होनखो I am from बाक्सा आब' ओमफ्राय बाक्सा ओमफ्राय बहानि माय फार्स्ट टाइम होनदों फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय जोंहा दिम्पोला हाय दिदि होनदों ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो सोर आर्मि सोर पुलिस डिस्ट्रिक्ट ड्रेस गाननानै
फैबा रावबो ड्रेस गाननानै फैयाबा रावबो सिनाया हा हा होनदों माबाया नै ओमफ्राय समनिया ओमफ्राय दिम्पोला जोंहा मा होनखो बिउटि बिउटि होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा बसुमतारिया हाय होनबाय बे आइदिलै खोमसिबावसो आइदिया ओमफ्राय सोर जाखोलै किउट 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 रन्जना जोंहा मा होनखो नाइस गुड नाइट सना बाजै लाभ ना नाइस अके गुड नाइट दे रन्जन ओमफ्राय मा होनखो बे सम मर अर्गेन अर्गेन कनफारेसन टू यू इन्फॉर्मेशन टू यू बोला है अच्छा ऑर्गेन है तो बसुमतारी क्यों है ऑर्गेन है क्या राइट आ जा मा आग्ला जादों नामाब्रा बे यारालाय यारा मा होनखो नायखो खोनो दोननोसैलै आङो र' सनाफोर दे ओमफ्राय जोंहा मा होनखो समनिया मेनजों फै दे कपिल आं हरगोन दे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा टिभिया अके गुड नाइट सी इउ सुन इयर नेक्स्ट बोला टि इउ ने अके गुड नाइट सेम टू इउ टिभि गुड नाइट बाय बाय कपिला आदसा जाद्रायासै खोमालै समनि आंखाल ना होनबाय आरोना माबाया कपिला ओमफ्राय बड'लेण्डआ हा मिनिबाय मा मिनिबावबायसो ओमफ्राय कपिला एम होनबाय ओमफ्राय जोंहा बसुमतारिया रेसपन्सिभ प्लिज कौन है रे सच्ची में मतलब ऑर्गेन है ओमफ्राय जोंहा एम नुजाफैदोंमोन आरोना हाय सिस्टार होनदों आरोना हाय मा होनो एम ब्रादार ओमफ्राय रायद'आ मा होनखो फरायला दे गोसोआवसो फरायनोसै आं रायदावनिखौबो एरलु एरलासो थाम्फै दुद्रुनाय दा गरम हा होनदों आरोना नोंनिखौबो गोसोआवसो फरायनोसै आं माबानिखौबो एयारनिखौबो मा होनखो बिथा गरम होनदों आरोना बसुमतारिया मी फार्स्ट टू सी यू बोला तो दूसरों का नाम क्यों लिखा रायद'आ जोंहा मा होनखो बामगौ मोनलां हा ओरैसो आरोना आदसा मा फ्रम क'क्राझार मी फ्रम क'क्राझार बसुमतारी आदसा माबासो नामा होनदों आं सोर जाख्लायखोलै बसुमतारियाबो सिनायलालाय सबि ना ना मा जाखोलै बड'लेण्ड फिफा जोंहा हा फरायनो रोंला नामाब्रा सिस्टार जालाहाय फिफा फराय दोननोसैसो आङो बसुमतारी आई एम ऑलरेडी मैरिड वाला है अच्छा मैरिड है तो ठीक है बसुमतारी ओमफ्राय जोंहा समनिया मा होनखो बेदरफोराबा थाम्फै दंग्राया फैखाथारो एयार हा होनदाना बेदर फोरानबा आदसा थाम्फै दंग्राया फैखाथारो होनबाय माबाया समनिया ओमफ्राय दिम्पोला जोंहा लाइक दा होनदों आरोना थेंक इउ दिम्पोल बसुमतारिया जोंहा मा ओमफ्राय मा होनदों आरोना ओमफ्राय बसुमतारिया watching to same more help बोला है सिम्पोल दे दिम्पोला मा होनखो किउट बोला बड'लेण्डआ मा होनखो खयथासिम दोनगोन सिस्टार होनदों दोनगोन माने इलबियास र' नायनि टाइमखौ मबाइल माबाखौल' दोननानै खामानि मावनो आङो खामानि मावगोन आं दसे एलबि स्टप दोननानै माबा अन दोननानै आरोना माबानानै एलबआव थादोंसै आं दसे खामानि मावनोसै फिसालानि माबा लेखा थेखा सोनानै दोनसै आङो थाखो रायदावा
मानखो सम औ औ समनिसि माबायो रायदावाबो रायदावसैहाय औ होनदोंख' औ औ नोंबो समनि होनदों आरोना मा होनखोथाय समनिखौल' फरायनोसैलाय आङो बसुमतारिया बाजै सना होनबाय आरोना अ दे बुं बिबोना सना दिंखोला मा होनखो हाय आब' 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 होनदों आरोना हाय आगै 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 माइथाइया जोंहा मा होनखो नों बर'नि नों बर'नि होनदों आं बर' मायथाइ देब' बरमा मैं बर' हो बर' आङो ओमफ्राय समनिया मा होनखो ओइ सानसुसो फैलायबाय खोमा बै एस बसुम बासुआ हो ओइ सानसु नङा दा नंगौ नङा दा ओमफ्राय मिथिलालै आङो सिनायला बासुआथ' माबायासो लिरोमोन खोमा सागोरासो लिरोमोन नामा बासु सागोरथ' जानाय नङा खोमा ओमफ्राय कपिला मा होनखो आंना टाइम जाबायलै गुड नाइट होनदो अ दे टाइम जाबायनो गुड नाइटनो कपिला काश्मिरा जाहाय होनदों आरोना बड'लेण्डआ साराय दसथा स्टार्ट होनदों आरोना मतलब बारबाय टाइम नायोलै बेबो जागोन दे हेल्प ओमफ्राय जोंहा हाबिसा जा हाय होनदों आरोना हाय हाबिस ओमफ्राय दिमपोला दिदि बाय बाय गुड नाइट होनदों अके बाय बाय गुड नाइट हे दिमपोल बर'आ हाय होनबाय जोंहा रायदावा जोंहा आंखौ लांगाब गाब जिरायदों नामा नोंलाय फा नोंलाय माबायदि जिरायो ओमफ्राय जोंहा मा होनखो जिबना पाबि जि मेरा पाबि जी मेरा भैया कहाँ गया अच्छा आपका भैया घर पे नहीं है रे ड्यूटी में गया है जीवन ओमफ्राय जोंहा दिगेनथ'आ मा होनखो आप कहाँ से हो बोला आइदि रे क्या जवाब मैं आसाम से हो ओमफ्राय जोंहा जिबना मेरे लिए आसामी से लड़की ढूंढो भाभी अच्छी से ओके अच्छी से लड़की ढूंढो भाभी बोला है अच्छा लड़की कहाँ मिलेगा फ्रॉम वेयर आर यू बोला है शेर जालायखो बसुमतारिया फ्रॉम आसाम सुभजित ओके सुभिजित आई एम सुभजित बोला है कौन है जित्तो जीत सुभिजित तो सुभिजित बसुमतारी है लेकिन आईटी तो है आईटी है समाया जा एयार सुनि होननानै अरखि हरदो नै माबाया समनिया अरखि हरबाय नै मिथिगौ नोङो एयार दंखायो दा ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो खयथासिम उन्दु जाखो खैथायाव उन्दुगोन जाखो सिस्टार होनदों उन्दुगोनब्रा र' मा होनो बड'लेण्ड बिफा नोंबो थाफाबाय था होनदों जिबना आई लाभ इउ भाभी बोला है हार्दिया थेंक इउ राइदाव मा होनखो मा समनि आंखाल होनदों आरोना राइदावा ओमफ्राय एयार नोंखौ एयार नोंखौ हाथायावनो अरगोन आं बिगुर होनदों आरोना जोंहा माबाया समनिया हा मिनिदों ओमफ्राय सुभजितआ जोंहा मा होनखो थेंक्स फर नेमिं नामिं मी नामिं मी बोला है नाम बुंनायखाय थेंक्स बोला है सुभजित ओके दानसोराङा जोंहा मा होनखो you understand English बोला I don't know understand English okay दानसोरां ओमफ्राय जोंहा समाया मा होनखो दिनहै एलबि दोनदो दे बिखे औ दोननोसै आङो जि मोजां बुंलायबावदोंहाय रायद'आ जोंहा मा होनखो बिराद खामानि दङ मा होनो लेखा सोनांगौ टिफिन सुनो बावदों आङो सुनोसै ओमफ्रायो रायदावा दोनखाया बियो मा होनखो जोंनि मोजां मोजां कमेन्ट जमना फाग्ला जमलाथ' आंहा दोननोसै फाग्लालाय आसोलजों फैबावलाया नोङो आंनाव बेजोंसो फैबावलायदों आरो नोङो
दा मानसिफोरनावबा ओमफ्राय आसलजों थांगोन आरो नोङो दा नकलजों ओरैनो आरोना बे रायदावाबो ओमफ्राय जों एसा आंखौ मानो सिनायाखै जाखो आगै आदसा आगै लिंबावबाय सोरबा मानो आगै लिंखोहाय सोर जाखोबा आगै दाबो नुब्लाबो फाग्ला जायो आं नोंखौ हा फन हरब्लाबो हमला सिनायला बेरेखा दुखु फैबाय सोर जाखोलै नोंगौ बायदि गिलु बालुलाय होनदो आरोना ओमफ्राय जोंहा बसुमतारी व्हाट्सआप हेल्प टु इउ सबिजितआ जोंहा मा होनखो बसुमतारिया निड फर साम हेल्प टु इउ बोला ओमफ्राय जोंहा बिया हाय सना होनबाय बिबो मोसाहारि सोर सोर फैगोलै सोर गोलाव दं नामाब्रा बिदिनो सादोलै आंहा दोननांसिगोन बड'लेण्डआ थोद खोना मा होनखो बे फाग्लासोलै खिनोसो ओंखारलायबायलै आंहा सिस्टार होननायासो खिनो ओंखारदों आरोना बिदिसो आरो ओमफ्राय आं एसे फोजौनानै लानोहाय र' आंनि नामखौनो आदसा मानोथो फैयाखै माबाजों ओमफ्राय गिनेशआ जामांखो हाय रे हो बुंलाबायखो हा रे मगने खुगायाथ' बान्थायानो हाबखागोन हा फाग्ला मा बान्था बेलाय फाग्ला मा बान्था बियो जारलाहाय ओमफ्राय जोंहा अके सोर दंबावो नामाब्रा मेसेजआ गोलावलाय र' दे 1 मिनिट बेखौ गाबोन नांगोन ना मेसेज गोलाव दं नामालै आंनो दोनमारनोसै दे फिसालाबो दोनमारबाय रायदाव आइदि होनबाय आरोना एसबिआ मेसेज दानबाय जासारहाय गेद्दा थानानै खिनो ओंखारबाय होनदों ना ओमफ्राय हायदि होनबाय आरो ओमफ्राय गिनेश रायदावा गायाथ' होनबायना सिमना मा दोनदो मा होनो दानदो एलबि ओं आं माबानोसै दे गोदना साजोब्बाय जाला ओमफ्राय हेलौ मेसेजआ अरगेना आदसा अरगेन अके हेल' बोला है अरगेन हेल' ओमफ्राय गाबोन सानाव फन हरगोन आं प्लिज अन्नानै होनदोंना एसबासबा आदसा नंगौसोहाय जेनेबा सोर एसबासोलै बेलाय सोरनि आइदि जाखोलै बेलाय ओमफ्राय अरगेन खबर कैसा है ओमफ्राय जोंहा रायदावा मा होनदोंमोन ओमफ्राय जालालै खिनो ओंखारबाय खिदो अनसुमै बिमा दंमोन माथो र' बड'लेण्ड दं होनदों आयो सिबाय अनसुमै बिमाया खोमै नामायावसो दंहैयो आंना आयु जाला दे सनाफत जाला दे हेलौ ओमफ्राय मा खबर सिस्टार खबरा मोजां ओमफ्राय जोंहा तुम्हारी हस्बैंड क्या करता है बहना बोला है मेरा हस्बैंड डिपार्टमेंट में काम करता है रे ओमफ्राय मा खालामदों जेबो खालामाखै ओमफ्राय जा इन्टारेस्ट मोनथारबाय नामा बिके र' दोननोसै ओमफ्राय जा ओरैसे हा मिनिबाय आरोना साला अनसुमै र' साला अनसुमै थांखो ना माखो ब्र' माथोबो
होलायासै होनदों आरोना अनसुमै जा बिक्रमा भाबि आदाया मा मावो आदसा नोंनिया डिपार्टमेन्टआव मावोलै ओमफ्राय रितिक बसुमतारियाबो ओमफ्राय जोंहा रायदावआ मा होनखो माय मा होनखोलै मेन्स आदसा मेनजों फैबा मा होगोन नों आं होआनो आं रोङानो होआनो आं नों मेनजों थाया नालाय गोआंनाव होनदों ओमफ्राय जोंहा फ्रम हवेर बलाहे आसामनि हिमालया फैबायनो सोर जाखो हटेला माथो बाजैया होनदों हा आदसा हटेल हटखौनो हटेललायनो ओंखायनोथ' हटेल फरायबाय दे होनदो हट माथो बाजैया बिक्रम नोंदाया सिलाय गावो सिलाय गावो सम हा होनदों आरोना सिलाय गावोनो नोंदाया सम अनसुमै बिमाया र' बड'लेण्ड दं होनदों आरोना बड'लेण्डआ मा होनखो जालालै खिनो ओंखारबाय आंना बड'लेण्ड बिफायाबो आदसा दे खिदो जाबायना नोंबो बोरमाजों रायदा मा होनखो नोंनि बे जालायबाय फाग्लाया याराबो औ नायबाय गावहाथ' नुवानो दे गावखौ नायनो लुगैबाबो थांगौमोन नामा हो थांनांगौ नामा आरो साइस महरखौ नाय मा होनखो नायबाय थानांगौ नामा होनदों आरोना नायबाय था नोङो बे आइदिजोंनो माथो मिनानो गैयाबा नोंनियाथ' दे ओरैनो माने बे ओमफ्राय जा अर्गेना हेलौ हेलौ एस बि आ जा मा होनखो गामोन सानाव फन हर आदसा बड'लेण्ड बिफाया मा होनखो दासो माथो होफैबायमोन अनसुमै बिमाया होनदों थांबाय दासो माथो होफैबाय अनसुमै बिमायानो ओमफ्राय जोंहा हिमालयाया मा होनखो आदसा बर'आ हाय होनदों आरोना ओमफ्राय हट मोनसे ओमफ्राय जोंहा गेला होदो बाय दे बाय दे आंबो खामानि मावनोसै हाय बिके होनदों आरोना हाय बिके अमिता हाय बिके होनबा हाय रायदावा आङो फैबाय दे थांदो ओमफ्राय सोर जाखो आं सिनायासै दे क्लासखौबो सोर दंमोन अमित कन हे माने रायदाव मिस्टार बायबाय थांबायना बायबाय दे मा होनो रायदाव ना अनसुमै बिमा ओमफ्राय बड'लेण्ड बिफा कौन है मेरे स्क्रीन में भी कौन क्या नाम है सबको बायबाय ओमफ्राय बोरमाया न'आवलै जाबायलै दिनैनो ना मा होनखो मिरामिससो सिस्टार दिनैना मिरामिससो आरो सबको बाय बाय कौन है मेरे स्क्रीन में बहुत टाइम हो गया गाइस फिर रखना है अभी सोर दङ दोनसै दे बाय दे सबको बाय अमित कौन है ऑर्गेन लाइक दिया कि नहीं दिया रे ऑर्गेन ओके बोला ओके बाय मंजू आरे बड' मैं बड' ओमफ्राय थोबावाखै नामा जादों आरोना थोबावाखैथ' आरो ओमफ्राय अर्गेना दिया है बोला है दिया है ओके थैंक यू वेरी मच लाइक चाहिए ना ओके बाय होनदों आरोना बर'आबो
दे बाय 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 बड'लेण्ड मा होनो बाय बाय दे बाय बाय आं खामानि मावनोसै मोनाबाय मालाय दसे दोनगोन आङो दे बिदिनो ओमफ्राय टिफिन सुनानै बन्द' खालामगोन आं थौवाखै रायबावो नामा दे लिंक हो मारिबाव हा दे लाइन मारिबावनो हाथाय हरदो ओमफ्राय आगै रना दे ओमफ्राय सुमिन दरमाया जामानखो आगै रना होनदों आरोना मोनाबायना फंबा होनो रेसि लिंदो आरोना सोर जाखो सिनायासै बासु उपेन मिस्टार हेल' होनदों मिस्टार बासु हो मानसिया गरम बारहाय नंगौ माबाया मिस्टाराबो बिजिदा हाय होनबाय हाय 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 उनित अके गाबबाय मानो गाबखो गाबोन फैफिनगोन ना आगै होनदो औ गाबोन फैफिनसिगोन दे बाय बाय लादो सुमिन दरमा ना बर' नामफ्राबो गोलाव गोलाव आंनि बायदि मा कमेन्ट हे बड'लेण्डआ बाय बाय दे बाय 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 कौन है रे ये मेरा लाइक देना ऑर्गेन ने मेरा ऑर्गेन क्या बोला रे मेरा लाइक डन का मैसेज स्किप किया आपने नहीं इसको क्यों स्किप मतलब करेगा रे ऑर्गेन नहीं किया रे हाँ मैंने मतलब स्किप किया बोला ना मैसेज स्किप किया है मैंने क्यों मतलब हाँ लाइक लाइक दिया है हमने यहाँ पढ़ के आया है मैंने ऑर्गेन जी लाइक डन बोला था ना लाइक दिया है बोला है ना मैं पढ़ के आया तो ऑर्गेन है जी जी बोला अच्छा फिर तो मैं ही बेहरा बेहरा हो गया अच्छा आपने नहीं सुना होगा ना और क्या बेहरा बेहरा हो गया अरे अरे मार गया
खाना, आपका खाना क्या हुआ है? खाना पीना हुआ कि नहीं हुआ? और क्या बोलो, अभी एलबी रखने वाली हो ना, तो बोलो जल्दी। आपका खाना हो गया? हाँ मेरा मेरा क्या बोला, मेरा नेम सेट करना पड़ेगा डॉक्टर के पास। मेरा नाम हम्म, मेरा नाम क्या बोला, सेट करना पड़ेगा डॉक्टर के पास। मतलब आप नाम क्यों मतलब सेव करना है? हाँ? क्या बोला ऑर्गेन? मेरा खाना खाना हो गया कि नहीं हो गया? हो गया, खाना पीना हो गया ऑर्गेन। मैं प्रीति, अच्छा प्रीति में, अच्छा मैं पार्टी में गया था। अच्छा मैं पार्टी में गया था। अब उधारी उधारी खाना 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 लिया मैंने, तो क्या हुआ? अच्छा पार्टी में गया तो उधारी खाना लिया, अच्छा मतलब उधारी खाना खा के आया, पार्टी में खाना खा के आया है। अच्छा और अपने खा लिया बोला? हाँ मैं भी दोस्त के घर में खा के आई हूँ ऑर्गेन। दोस्त का बेटा का मतलब बर्थडे था, हैप्पी बर्थडे, तो मतलब वह खा के आई है, खा के आया है मतलब। ओके मतलब अभी एलबी रखती हो ऑर्गेन जी। ओके कौन कौन है? बहुत टाइम हो गया रे। एपिसोड वीडियो में एपिसोड वीडियो में बार बार के, अच्छा ओके ओके ओके। बाय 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 दे सबको, बाय बाय, बहुत टाइम हो गया। बाय बाय बोल लो सब, बाय बाय लिखो सब, बाय बाय लिखो। ओके बाय। ओके बाय मैम बोला है, ओके बाय। ओंखाम जाग्रोदोब्रा, ओंखाम जाग्रोदो, ओंखाम जाना फैबायना, नोंबो मिथिया आरोना दाबो ओंखाम जाना फैबायमोन आरोना, ओमफ्राय जानायाथ' मोजां जायाखै, ओमफ्राय जाला उन्दुनोसै। बाय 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 सबको, बाय बाय, दोननोसै दे। मा लिरदो नोङो? नायदोथ' र', एलबि लाइन मारिनो ओंखाम मोजां जायासै खोमा, माबा जाना फैदों बार्थडेआव, हा हा मिनिबावलायदोंसोनो, बार्थडेआव जाना फैदों होनबायना। एलबि लाइन मारिनोसो जाबावो नामा?
ओमफ्राय बसुमतारिया मा दुखु थाबाय होनदों दासो दुखु थादों दहायनो दुखु जायाखैमोन सबि रोङिखौ फोरोंहरनांगौ बसुमतारिया मा होनो सोरमोन आंथ' सिनायला फंबाय आगै औ हो सबियात' अके सबियार ना ओमफ्राय नाम बुंनो रोङिनिसो दुखु थाखो ना माखो मा होनो बसुमतारिया फंबाय ना आगै ना आं सिनायासैनो दुखु थाबाय आरोना दे दुखु थानाङा दे मा होनो आरो माहालाय मा सरि बिलाबायखोनो हालाय गोदाव सोराव दे बाय बाय